बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड बिसायख'थिनि अपारेशन दा समाव दंफैयो बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि लेङाइ आफादगिरि जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्ड सोमावसारनाय खालामदोंमोन बै समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि आरो बड'लेण्ड आन्दलननि थाखाय मैखोमै नांफानाय सासे मावथि बिनि उनाव बिथाङा बिएससि इन्टारिम काउन्सिलाव मावफुं सोद्रोमा जादोंमोन सानसुमैखर बैसोमुति दैदेननाय इन्टारिम काउन्सिलाव बेनि उनाव प्रेमसिं ब्रह्मआ चिफ जायो बिएससिनि बै समाव बिथाङा डेपुटि चिफ जादोंमोन बिनि उनाव बिथाङा राजखान्थिनि थिलिनिफ्राय सिरियै थादोंमोन 2010 मायथाइयाव बिथाङा बिसायख'थियाव ओंखारफिनो राजखान्थिनि थिलियाव ओंखारफिननानै बिथाङा इउडिएफजों लोगो जानानै इउडिपिजों लोगो जानानै बिथाङा बिसायख'थि गेलेदोंमन बिटिसिनि बिसायख'थियाव आरो देरहासार जानो हादोंमोन थांनाय 2015 मायथाइनि बिटिसिनि थामथि बिसायख'थियाव बिथाङा इउडिपिएफनि जानानैनो बिजाथि गसंदोंमोन नाथाय देरहानो हायाखै दा बे समाव बिथाङा बड'लेण्ड बिसायख'थिनि 38 भैरबकुन्द बियाबाव कंग्रेस आइनि जानानै बिथाङा बिजाथि गसंदों मुंख'नो गोनांदि बिथाङा सासे जोबोद आखा-फाखा सुबुं बिथाङा फरायनाय बिथिङाव जोबोद जिनियासमोन आरो बिथाङा मोनसे समाव साफायसालि फसंनायनि गेजेरजों सेबखांथिलियाव बर'फोरखौ माबोरै फोनांथाबनो बिनि सायाव बिथाङा खामानि मावदोंमोन बिथाङा सासे सानसुमै आरो राजखान्थिगिरि लोगोसेनो फालांगिरि जों बिथांजों जोङो बिथांनि जिउनि बाथ्रा मोनथिना लानि लोगोसेनो राजखान्थिनि थिलियाव बिथांनि आगान आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि बिथांनि नांथाबनाय माखासे बिथिं जों नोंथांनो खुलुमनाय होदों दे गोजोन्थों नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मैखोम मावथिमोन शिलंआव फरायफुनाय समाव नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि जादों आरो बिनि आगुआव नोंथाङा प्रेस स्पक्समेन जानानै दङमोन बेखौ मिथिनो मोननाय जादों बड'फा उपेन्द्र ब्रह्म जेब्ला आफादगिरि जायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा आलादा रायजो दाफुंनो थाखाय आसामाव मोनसे गोख्रों सोमावसारनाय दैदेनदोंमोन आरो बै समावनो नोंथाङा बिथांजों लोब्बा होनानै बड'लेण्ड सोमावसारनायनि हाबा-हुखायाव नांथाबफादोंमोन नोंथाङा लेङाइ आफादगिरि जादों बिथांनि मावनायाव सुंथानाय खामानि मावदों आरो लोगोसेनो नोंथाङा राजखान्थिनि बेलायाव बाहागो लानानै राजखान्थिनि बिथिङाव गोबांथार खामानि मावनो लादोंमोन बेखौ मिथिनो मोननाय जादों दा जों नोंथांनिफ्राय मिथिना लानि जे नोंथांनि जिउनि बाथ्रा नोंथांनि फेमिलिनि बाथ्रा बा फैगोन फरायसा जिउनि बाथ्रा नोंथाङा बुंदो जे नोंथाङा उन्दै समनिफ्राय दा समसिम जिउआव मोनबोनाय रोंगौथि आरो जिउनि बाथ्रा बे बाथ्राखौ गोसोखांहोनायनि थाखाय आङो इंखं पाब्लिकेसनखौ आङो जोबोद हामबाय होनदों साबायखर बावदों बे समखौ सानब्लाथ' जोबोद माने गोसोआव गोजोननाय मोनो मानो होनब्ला बै समाव उपेन्द्रनाथ ब्रह्मजों जायखौ जोङो दिनै बड'फा होननानै जोङो सिनायथि होबाय बिथांजों लोगोसे मावनो खाबु मोनदोंमोन बिथांखौ सासे सेन्ट्रेलनि मेम्बार हिसाबैबो लोगो मोनदों लोगोसे आं जेब्ला शिलं इउनिटनि आफादगिरि जानानै दंमोन मोननै टार्म बे समावबो बिथांखौ लोगो मोनदों बे समाव बिथाङा प्रेसिडेन्ट नङामोन आरो बेनि उनाव आङो प्रेस स्पक्समेन जाबाय सेन्ट्रेल कमिटिनि बे समावबो लोगो मोनदों आरो बेनिफ्राय बासबारि एनुवेल कनफारेन्सआव 1988आव आंखौ बिथाङा पिकआप खालामनानै आंखौ गावजों लोगोसे मावनो लेङाइ आफादगिरि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबायदि दा बे हिसाबै आङो बे समखौ गोसोखाङोब्ला जोबोद गोजोननाय मोनो आरो अब्लाबो दुखु मोनो बिथाङा जोंखौ हरखाबै नागारनानै 1990 मायथाइयाव बिथाङा 1 मे खालि गोमोरलाङो आरो बे समाव आङो बिथां थैनायनि उनाव
दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि इनचार्ज हिसाबै आङो बिबान रुजुननो गोनां जादोंमोन बे समाव बे हिसाबै बेफोर गासैबो दाबो रोखा रोखा दं गोसोआव दा नोंथाङा सोंनाय बादियै आङो बे जेनोखि फरायनाय समखौ बुङोब्लाथ' आंनि गुदि फरायनाया जाहैबाय अदला खासिबारि उदालगुरि जिल्ला आथिखालाव बै समाव दरं जिल्लामोन बे आनडिभाइडेड दरं जिल्लानि आम्बागावनि साहा थानाय अदला खासिबारि एलपि स्कुलाव आङो फरायदोंमोन आंनि जोनोम थावनियाबो बेनो अदला खासिबारि गामियानो बेयाव फरायनानै आङो बुरिगामि गेजेर फरायसालियाव मुं थिसनजायो आरो बेनिफ्राय हाई स्कुलावबो आङो बे बुरिगामियावनो फरायनाय जादोंमोन बेनिफ्राय आङो बे बुरिगामि हाई स्कुलनिफ्रायनो फरायनाय बे हाई स्कुलखौ फोजोबनानै मेट्रिकखौ नैबे उदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुलनि जिनोखि एग्जामिनेशन सेन्टार बै समाव हरिसिंगायावबो एग्जामिनेशन सेन्टार गैयामोन टंलायाव दंमोन आरो उदालगुरियाव दंमोन दा जोंनिया उदालगुरियाव गोग्लैयोमोनखाय आं उदालगुरियाव फैनानै होनाय जादों बेनिफ्राय 1982आव आङो मेट्रिकखौ पास खालामनानै इउनियन ख्रिस्टान कलेज मेघालयनि आन्दाराव बे शिलंआव आङो थांदों आरो बेनिफ्राय बेबायदिनो 1982निफ्राय 84सिम आङो प्रि इउनिभार्सिटिखौ फरायनानै पास खालामदों आरो बेनिफ्राय डिग्री बै समाव पास कर्समोन बे पास कर्सआव आङो इउनियन ख्रिस्टान कलेजावनो आङो फरायनानै बेबायदिनो पास खालामनानै पलिटिकेल साइन्सआव आङो अनार्सनि थाखाय आङो सेन्ट एन्थनिस कलेजाव थांदों आरो बेनिफ्राय बे सेन्ट एन्थनिस कलेजनिफ्राय आङो पलिटिकेल साइन्सआव अनार्स पास खालामनानै आङो बे मास्टार डिग्री पलिटिकेल साइन्सआवनो नर्थ इस्टार्न हिल इउनिभार्सिटियाव आङो फरायदों बे फरायफुनाय समावनो आङो उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लोगो मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव जिहेतु आङो 1978 मायथाइनिफ्राय आङो मावदों आङो गिबि मेम्बार हिसाबै 1978 मायथाइयाव एबसुआव हाबदों आरो बे समनिफ्रायनो मावै आङो बे इउनियन ख्रिस्टान कलेजाव फरायनाय समावबो आङो शिलं इउनिटनि कालचारेल सेक्रेटारि जाहैदों बेनिफ्राय थाङै थुङै शिलंआव आङो थांनानै बांसिन माने एक्टिभ जाहैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानियाव बेनिफ्राय आङो बेबायदिनो शिलं इउनिटनि लेङाइ आफादगिरिबो जाबाय बै समाव खासि हिल डिस्ट्रिक्ट होननानै बुङोमोन शिलं इउनिटखौ बेनिफ्राय बेनि उनाव आङो आफादगिरि जादों खेबनै बेबायदिनो आङो इउनियन ख्रिस्टान कलेजावबो कलेज स्टुडेन्ट इउनियननि आङो ट्रेजारार जादों इलेक्सनाव देरहानानै आरोबाव आङो स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि इलेक्सन गेलेदों बे समावनो बेयावबो आङो देरहानानै आङो स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि जादों जेब्लानाखि आङो एम ए फरायदों बे समाव आङो एखेहैनो ल'बो फरायदोंमोन बे ल' फरायनाय समाव शिलं ल' कलेजनिबो आङो इलेक्सन दारायनानै डिबेटिं सेक्रेटारि खेबनै जादों 87-88आव बेराफारसेथिं आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों मावथि बेबायदिहै आङो शिलंनिफ्राय बे आसामसिम फैनानै थांलाय फैलाय दिनैनो क'क्राझार दिनैनो उदालगुरि दिनैनो सनितपुर दिनैनो लखिमपुर गाबोननो गुवाहाटि शिलं बेबायदि दावबायनानै आङो बे उपेन्द्रनाथ ब्रह्म जायखौ जोङो बड'फा होननानै बुङो बिथांजों लोगोसे मावबोदों बेनिफ्राय जोंहा मैखोम जेब्लानाखि सोमावसारनाय जायो होमब्लानिया उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिथाङा एसे देहानि असुख जानानै बियो बाहेरायाव थांनो गोनां जादों बे 1989नि जानुवारिनि गिबि सप्तायावनो बिथाङा दावथ्रोदलांदों आरो बेनिफ्राय बेबायदिनो बिथाङा कचबिहार सिलिगुरि कलकाता आरो बेनिफ्राय बेबायदिनो चेन्नाइ जोङो चेन्नाइनि एपल' हस्पिटालावबो बिथांखौ दोनहैबाय आरो बेनिफ्राय बेनि उनाव बेलराव लांदों बेलरनिफ्राय बेखौ लास्टआव टाटा मेमरियेल इन्सटिटिउटआव दोनहैनानै जोङो सिकित्सा होनाय जादों बे गासै समाव लेङाइ आफादगिरि हिसाबै बिथाङा हस्पिटालाव थानायखाय आंखौनो मावनो थाखाय बिथाङा गासैबो दायित्वखौ होदोंमोन आरो बे थांनायनि सिगांनो देबरगावआव दा आथिखालावबो बुंनो हागोन बे जाहैबाय देबरगावनि बे बेसर गामियाव बे
जेनोखि बाबुराम बसुमतारी आदानि न'आवनो अफिस बायदि खालामोमोन बे समाव क'क्राझार टाउनाव थानो हायामोन हिसाबै बेयाव खालामनाय जायोमोन बेयावनो बिथाङा गावबा गाव दायित्वफोरखौ रानना होलांदों बे जायफोरनोखि BPSC नि दैदेनगिरिफोर BPSC नि दैदेनगिरिफोरखौबो साफा साफा लिंनानै बेबायदिनो बिबान होलांदों आरो गावनि बिबानखौ मावनो थाखाय आंखौ लेङाइ आफादगिरि हिसाबै जोंहा लेङाइ आफादगिरि सानै दंमोन कार्बि आंलंनि निपेन बाग्लारि आरो ओमफ्राय आंमोन दा आंखौ बिथाङा गावनि इनचार्ज हिसाबै खालामना गारलांनानै बिथाङा गाव हस्पिटालाइज जाहैदों आरो बे समाव आङो बे जिनोखि एखेबारे दुंहाव बे समाव माने बुंनो थाङोब्ला जोङो इंराजियाव बेखौ बुंगोन माने पिक सिटुएसन एखेबारे थिखिनियाव मोनहैनाय बे समाव आङो सामलायनाय जादों बे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जानानै आरो बेनिफ्राय बे समावनो बिथाङा एक्टियार होलांखाबाय जे स्टेट गभर्नमेन्टजों सावरायनांगौ लिंक लाखिनांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों लिंक लाखिनांगौ आरो बेनिफ्राय एबसुखौ बे दाबि दावानि सायाव रायज्लायनो थाखाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड दाबिनायनि सायाव सावरायनो थाखाय लिंहरहोनो जिनोखि सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जगाजग खालामनांगौ बे खामानिखौ प्रदीप दैमारिया मावनांगौ होननानै बिथाङा बे देबरगावआव 1989 नि जानुवारिनि गिबि सप्तायाव जि गाव जोंखौ लोगो हमना बुंलांदों आंनो दायित्वखौ बेखौ होलांनायाव बेबायदि खालामनो गोनां जादों आरो बेबायदियैनो जोङो 1000 घन्टासिम जोङो थांदों आंनो बेखौ गासैबो बिबानखौ रुजुननाय हिसाबै बे उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दायित्वखौ होलांबाय जे गासैबो बन्दनि घोषणाफोरखौ प्रदीप दैमारिया लेङाइ आफादगिरिया एबसुनि जानानै अन बिहाफ अफ प्रेसिडेन्ट बेखौ मावगोन आरो डिक्लारेसनखौ बेनो होगोन होननानै बे हिसाबै मोनफानि उनाव मोनफा जोङो जि डिक्लारेसनफोरखौ खालामनांदों बे आंनो खालामजोबनो गोनां जादों माब्लाबा शिलंनिफ्राय माब्लाबा सिलिगुरिनिफ्राय माब्लाबा गुवाहाटीनिफ्राय माब्लाबा कलकातानिफ्राय खालामनानै जोङो स्टेटमेन्ट होनानै बेबायदि जोङो बन्द'खौ खालामनो गोनां जादों आरो बेनिफ्राय लास्टलि जेब्लानोखि जोंहा 1001 आवार बेखौबो आंनो शिलंनिफ्राय डिक्लारेसन होदों आरो बेनिफ्राय बेनि उनावनो साननै थांनायनि उनाव 17 तारिखखालि 15 आगष्टनिफ्रायमोन 1989 नि 15 आगष्टनिफ्राय जागायजेनदों आरो साननै थांनायनि उनाव 17 आगष्ट खालि आंनो आसाम सरकारनिफ्राय अन बिहाफ अफ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बिथांमोना WT मेसेज हरनानै आंखौ शिलंआवनो बिथांमोना मिथिहोदों जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ राजि जाबाय जे नोंथांमोनखौ दिल्लीयाव ट्राइपार्टाइट टकनि थाखाय लिंहरनाय जाबाय होननानै आरो फैगौ 28 आगष्ट 1989 मायथाइयाव नोंथांमोना दिल्लीयाव फैनानै बे ट्राइपार्टाइट टकखौ खालामफैनांगौ होननानै बिथांमोना हैनाय लोगो लोगो आङो जोंनि कलिगफोरखौ कनसाल्ट खालामबाय आरो खालामनानै बेबायदिनो लोगो लोगो आङो बे 15 आगष्टनिफ्राय 17 आगष्टसिम जानानै थांनाय बे साननैनि उनावनो आङो बे 1001 आवार आसाम बन्द बे डिक्लारेसनखौ आङो सासपेन्ड खालामनाय जाबाय जिहेतु सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ लेंहरबाय होननानै खालामनाय जादों बे हिसाबै सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सावरायनाया बे 28 आगष्ट 1989 बे खालिनिफ्राय जोंहा जागायजेनदों बेबायदि दा बे हिसाबै मुभमेन्टनि पिक मुभमेन्टआ बेबायदि जादों आरो बेनिफ्राय गोबां बाथ्रा दङ नाथाय बेखौ गासैखौबो जोङो दिनैनि बे सुंद' सावरायनायाव बुंजोबनो हानाय नङा बेखौ आङो पिक मुभमेन्टनि जि मुभमेन्ट बेखौ आङो बिसोरनो बुंबाय आरो बेनिफ्राय आङो मास्टार डिग्रियाबो बे समावनो बहुत खस्थ'नि गेजेरजों आन्दलनबो सोलिबाय थायो दिनैनो दिल्लीयाव थांब्रबो दिनैनो चेन्नाइयाव थांब्रबो बे समाव आसामनि हाजों थाबायनो हाया खालि बिरदावना थांनांगौ गोजौ अख्रांजों थांनांगौ उराजाहाजजों थांनांगौ बेबायदि हिसाबै आरो माब्लाबा बेबायदिनो कलकातायाव मिटिं लाब्रबो माब्लाबा बेबायदिनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मानसिखौ दिल्लीयाव लोगो हमनो थांब्रबनांगौ बेबायदिनो चेन्नाइयाव माब्लाबा लाब्रबो बे समाव माद्रासमोन चेन्नाइ नङामोन बेबायदिहै जोङो गोबां रोखोमनि खालामनानै उनाव जोङो बेबायदि फैयै फैयै सरकाराबो नाथाय सोलायफैदों
VP सिंहनि सरकार फैदों 1989 नि बे नभेम्बर मासावनो राजीव गान्धीनि दैदेननाय बे सरकारा बायदों VP सिंह फैदों VP सिंहनिफ्रायबो जोङो गोबां खस्थ' खालामनानै बे आं शिलंआव दंमोन हिसाबै शिलंनिफ्राय बे VP सिंहनि पार्टिजों लोब्बा थानाय गोबां राजखान्थि दैदेनगिरिफोर आरो सिगांनि मन्थ्रिफोर बिथांमोनखौ लाफानानै आङो लबि खालामनानै बिथांमोननिफ्रायबो थाबैनो मोननो हादोंमोन बे रेसपन्सखौ आरो बेबायदिनो बे डिडि निकोल्स रय होननाय बे मेघालय सोरजिनायनि जाय दैदेनगिरिमोन जेनेरेल सेक्रेटारिमोन बे APCC SLC नि बिथांमोनजों लाखिनानै बिथांमोना डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनानै बेबायदिनो आरोबाव बे जोंनि टकखौ रिभाइभ खालामनो खाबु होदों बे 1990 मायथाइनिफ्राय बेनि उनाव VP सिंहनि सरकाराबो बायबाय बेनि उनाव जोङो चन्द्रशेखर मोनबाय चन्द्रशेखरनि समावबो जोङो नाथाय कंग्रेसनि हेफाजाबाव सरकारमोन हिसाबै राजीव गान्धीनि समाव जि लोब्बा दंमोन जोंहा आरो हेफाजाब मोनदोंमोन बेबायदिनो राजीव गान्धीनि जुगेदिनो जोङो बे चन्द्रशेखरनि सरकारावबो जोङो मोननो हादों आरो बेनिफ्राय बे समावनो बे माबायाबो 3-man एक्सपार्ट कमिटिखौबो दाना होनाय जादों आरो बेनिफ्राय बेबायदिनो अपारेशनखौ खालामफैदों बिथांमोना 3-member एक्सपार्ट कमिटि लेड बाय डक्टर भुपिन्दर सिंह AM गोखले आरो बे AK शर्मा बिथांमोननि दैदेननायाव बे हिसाबै बिदिनो 3-man एक्सपार्ट कमिटियाबो गोबां रोखोमनि खस्थ'नि गेजेरजों उनाव फोजोबफैनो हादों गेजेर ससेयावनो डक्टर पुर्न नारायण सिन्हा XMP आ केस होनानै PIL होनानै बिथांमोना स्टप खालामदोंमोन क'क्राझाराव जेब्लानोखि फैबाय आरो बेनिफ्राय 9 सेप्तेम्बराव बिथांमोना क'क्राझाराव गिबि आगान होफैबाय बे खालिनो एक्जिबिशनखौ नायखांनानै 3टा बाजियाव बिथांमोना मेसेज मोनबाय जे बे 3-man एक्सपार्ट कमिटिनि मावनाया स्टप जाबाय मानो होनना बुङोबा बेबायदि PIL होनायाव बेखौ सासपेन्ड खालामनो गोनां जाबाय होननानै बिथांमोना स्टप खालामनो गोनां जादों बेनि उनाव जोङो गोबां नाजायै बेखौ आरोबाव जोङो 6 दानसोनि उनाव जोङो रिभाइभ खालामफिननो हादों आरो बेनिफ्राय बेबायदिनो 3-man एक्सपार्ट कमिटिया उदालगुरिफोर बायदियावबो फैनानै सारा आसामनि जेरावनोखि जोंनि मैखोम जायगाफोर बेयाव थांनानै नायगिदिंजोबनानै लास्टआव जोङो 1992 मायथाइयाव फोजोबनो हादों आरो बेनिफ्राय 93 मायथाइनि फेब्रुवारि दानाव जोङो रिपर्टखौ मोनबाय 3-man एक्सपार्ट कमिटिनि आरो बेनिफ्राय बेखौ जोङो रिजेक्ट खालामबाय नाथाय रिजेक्ट खालामब्लाबो लास्टआव बिथांमोना बेखौनो इनसिस्ट खालामबाय थाबाय आरो बेनिफ्राय उनाव लास्टआव बे 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारि खालि बे 3-man एक्सपार्ट कमिटिनि जि रिपर्ट एन्ड रिकमेन्डेसन बेखौ भित्ति खालामनानैनो मोनसे बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल मुङै बिथांमोना होनायसै आरो सुक्ति जाबाय बे हिसाबैनो बे BSc खौबो सोरजिनाय जानायसै BSc आबो बिदिनो 20 फेब्रुवारियाव जि सुक्ति जाबाय बेनिफ्राय प्रसेस खालामै 27 मे खालि जोंनो इन्टारिम काउन्सिलखौ होनाय जानायसै 27 मे 1993 मायथाइ आरो बेनिफ्राय बेयाव सानसुमा खुंगुर बैसोमुतिया चिफ जाबाय प्रेमसिंह ब्रह्मआ डेपुटि चिफ जाबाय आंबो EM जाबाय बेबायदिहै आरो बेनिफ्राय सानसुमा खुंगुर बैसोमुतिया 6 दाननि उनाव बियो रिजाइन होबाय आरो बेनिफ्राय प्रेमसिंह ब्रह्मआ चिफ जाबाय आरो आं डेपुटि चिफ जानायसै 19 डिसेम्बर 1993 मायथाइयाव जोङो बे प्रेमसिंह ब्रह्मआ चिफ जादों आं डेपुटि चिफ जादों आरो बेबायदिहै फैयै उनाव जोंनो आरो बे BSc जों जोंनि जेनोखि बर' हारिनि गांनाय उखैनाय बियो सुफुंजोबनो हाया होननानै जोङो बे समाव जोंनि बड'लेण्ड पिपल्स पार्टिमोन BPP बे BPP नि मिटिङाव जोङो थांखि लादों 22 डिसेम्बर 1995 मायथाइयाव जोङो बे माबायाव गुवाहाटीयाव थानाय खानापारायाव जोङो मोनसे बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायदोंमोन बे गेस्ट हाउसआवनो जोङो थांखि लाबाय आरो बेनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जोङो दाबि दिखांहरबाय बिथांमोननियाव जे
बे BSc जों जेबो जालिया बेखायनो जों बेखौ नेवसिबाय आरो बेनिफ्राय जोंनो आलादा रायजो नांगौ आरो बे हिसाबै जोङो डिमान्ड दिनैनिफ्रायनो जागायजेनबाय होननानै जोङो बे खालि 1995 मायथाइनि 22 डिसेम्बर खालि जोङो प्रस्ताब लाजेनदों थांखि लाजेनदों बेनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे कार्बि आंलंनि लांहिनाव बिथांमोना 15-16 फेब्रुवारियाव बिथांमोना थांखि लादों 1996 मायथाइयाव जों 95आव लादों आरो दाननैनि उनावनो बिथांमोनाबो लाहैफिनदों बेबायदि दा बे हिसाबै बिदिनो फैयै फैयै जोंनि माबायाबो जेनोखि सरकार बे समाव हितेश्वर शइकियानि सरकारमोन हितेश्वर शइकियाया गिबि मन्थ्रिमोन आसामनि बिथांमोननि सरकारा बायबाय बेनिफ्राय गोदान सरकार जानायसै प्रफुल्ल महन्तीनि दैदेननायाव होमब्लानिया जोंनि सरकाराबो 15 जुन 1992 खालि बे जोबनायसै सिफाय जानायसै आरो बे समनिफ्राय आङो अबयसे बेबायदि राजखान्थिनि एबा पार्टिनि राजखान्थियाव थाथ'वालासिनो ओंखारबोनानै एसे गुबुन रोखोमै आरोबाव खामानि मावनायसै आङो बेबायदिनो BTC जाबाय माबा बे 2003 BTC जाबाय BTC आव BTC जाबाय फार्स्ट इलेक्सन नोंथाङा रल लायाखिसै सेकेन्ड इलेक्सन नोंथाङा रल लाबाय PDP जानानै बे जेब्लानोखि 2003 मायथाइयाव BTC सुक्ति जाबाय होमब्लानिया आङो जेबो बेबायदि पार्टि लेभेलाव थाङाखिसै बेनिफ्राय इलेक्सनावबो बाहागो लायाखिसै गुबुन रोखोमै आङो थाबाय बेनिफ्राय 2010 मायथाइयाव आङो BTC इलेक्सनाव बे नैथि खेबनि जेनोखि जेनेरेल इलेक्सन BTCनि बेयाव आङो बाहागो लाबाय UDPFनि बिजाथि महरै आरो देरहालांनायसै आरो देरहालांनानै BTCआव बेबायदिनो अपोजिशननि रल लाहैबाय आरो गोबां बाथ्रायाव बेबायदिनो अपोजिशन जानानै गोबां इस्युआवनो जेंनायाव बेबायदि रेज खालामनानै बेबायदि बाहागो लाबोदों आरो बेनिफ्राय बेबायदिनो फैयै जेब्लानोखि BCDR जाबाय जोङो बे UDPF आरो BPPF रबिराम नार्जारिनि दैदेननायाव थानाय BPPF बेखौबो सिफायनाय जानायसै आरो UDPF बेखौबो सिफायनाय जानायसै बे मोननैखौबो सिफायनानै जोङो मोनसे दानायसै मोनसे आफाद बे जाहैबाय पिपल्स क'अर्डिनेशन फर डेम'क्रेटिक राइट्स PCDR मुङै जोङो बे क'क्राझार जिल्लानि दतमायाव रंजासालियाव 5 आगस्ट 2016 मायथाइयाव जोङो 15 मायथाइयाव जोङो दानायसै आरो दानानै जों बे PCDRनि गेजेरजों आरोबाव बिजाथिफोरखौ जोङो होबाय बेयाव आंबो सासे बिजाथिमोन नाथाय माखासे खैसारिनि थाखाय बेबायदि उल्थायै गसंनायनि थाखाय आंनि हेंथायै गसंनायाव आङो बे जोंनि आंनि भटखौ सिंखावजानानै बोखावजानानै बे PCDRनि बिजाथि महरै जेननो गोनां जादों बेबायदि आरो ओमफ्राय एबाराव फैयै नैबे बिसायख'थियाव 2020 मायथाइनि बे जानो गोनां बे बिसायख'थियाव आङो आरोबाव UPPLनि जेनेरेल सेक्रेटारिमोन आङो 2016 मायथाइनिफ्राय जों दाजेननायाव बेनिफ्राय बेबायदिनो जोङो रेजिस्टारबो खालामदोंमोन बेनिफ्राय फैयै नैबे 2019 मायथाइयाव आङो आंनि हारसिंनि माखासे खामानिनि थाखाय पार्सनेल ग्राउन्डआव आङो बे UPPLनिफ्राय ओंखारना फैनाय जानायसै आरो बेनिफ्राय आथिखालाव दायो आङो उदां बिजाथि हिसाबै ओंखारनो नागिरदोंमोन
निर्दलीय प्रार्थी हिसाबै ओंखारनो नागिरदोंमोन नाथाय कंग्रेस हान्जाया आंखौ खावलायफैनायाव बिथांमोननि बिजाथि जानांगौ होनना बुंनायाव आं दिनै कंग्रेसनि बिजाथि जानानै नैबे 38 नं भैरबकुन्द बिटिसि समस्तियाव आङो बिजाथि महरै गसंदों। जोबोद मोजां एक्सपिरियेन्स बुंनो थाङोब्ला नोंथाङा थांनाय 2019 मायथाइनि एमपि बिसायख'थियाव इउपिपिएल जानानै एमपि गसंदोंमोन नाथाय बेखौ बुङाखिसै। बे थालांदों। जायखिजाया जोङो बेखौ राजखान्थिनि थिलियाव नोंथांनि आगान जों बिनि सायाव जों गोबां सावरायनि बिनि आगोलाव जों थांफिननि बड'लेण्ड सोमावसारनाय बुब्लिनि बाथ्रा। नोंथाङा बै समाव लेङाइ आफादगिरि जादोंमोन। नोंथाङा बुंनानै लाबाय जे लेङाइ आफादगिरि जानाय समावहाय नोंथाङा गासै खामानिखौनो मावनो गोनां जादोंमोन जे बन्द कल खालामनाय बेजों लोगोसेनो सरकारजों सावरायनायनि माखासे एरेन्जमेन्ट बेफोर खामानि नोंथाङा मावदोंमोन आरो उन समाव जेब्लानाखि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा रुंसारि जाबाय माने 1990 मायथाइनि 1 मे खालि बै साननि उननिफ्राय नोंथाङा आफादगिरिनि बिबान रुजुननो गोनां जादोंमोन दान्दिसेनि थाखाय आरो बिनि उनावहाय आफादगिरि हिसाबै फैबाय माने बिपिएससिनि गाहाय नेहाथारि सानसुमा बसुमतारी बिथांखौ आफादगिरि थिसनफैबाय। नोंथाङा बे समाव मा बिबान लाखो? आं बे समाव लेङाइ आफादगिरि जानानै थाफिननाय जादों। आदसा लेङाइ आफादगिरि हिसाबै नोंथाङा थाफिनबाय आरो माने सावरायनायखौ प्रजेक्ट खालामबाय थाबाय एकर्डसिम बे लेङाइ आफादगिरियैनो आङो थाफिननाय जादों एकर्डसिम। बेनि आगुआव नोंथाङा जिखिनि खामानि मावबाय दा बेहाय नोंथांनि जेनाखि खामानि बा नोंथाङा बर' फरायसा आफादजों थाफानानै जिखिनि रोंमोनथाय मोनदों बै मोनसे मेम'रेबल सानखौ नोंथाङा बुं जि घटनाया नोंथांनि गोसोखौ दाबो माने नोंथांनि गोसो आरो थैखौ दाबो माने फुदुङो। गोबां दं बे गोबांनि मादावनो बेबादि रंजानायनि आरो माखासे दुखुनि माबाबो दं इनसिडेन्टफोर दं गोबां दं। बेनि मादाव आङो नोंथाङा मोनसेनि बुंनो होनायखाय आङो बुंगोन जेब्लानाखि 1989 मायथाइनि 15 आगष्टनिफ्राय 1001 घन्टा बन्द'खौ होदोंमोन आसाम बन्द। बे बन्द'खौ ट्राइपार्टाइट टकनि थाखाय लेंहरनायाव आं शिलंनिफ्रायनो बेखौ स्टेटमेन्ट होनानै सासपेन्ड खालामदोंमोन दोनथ'होदोंमोन 17 आगष्ट खालि। बेराफारसेथिं बे जुलाइ आरो आगष्टनि गिबि बाहागोआवनो गोबां दावराव दावसि जादोंमोन जोंनि बे बड'लेण्ड हालामाव क'क्राझारनिफ्राय आराम्भ खालामनानै आथिखालनि चिरां बा बाक्सा उदालगुरि दरं बेबायदिनो ओरैहाय सनितपुर आथिखालाव बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आरो बेबायदिनो लखिमपुर जिल्ला आरो बेनिफ्राय धेमाजि जिल्ला बेफोरबायदियाव गोबां दावराव दावसि जादोंमोन आरो बिनि मादाव एकेबारे जाल्लाहै मोनसे जादोंमोन बे समाव बे जाहैबाय गहपुरनि जेनोखि जाथाय बे गहपुरनि जाथाय जानायखौ जिहेतु मोनखाबाय बेखायनो बे 17 आगष्ट खालि सासपेन्ड खालामनाय लोगो लोगो आङो बे शिलंनिफ्राय अरुणाचल जि सेक्रेटारियेट दं बेयावबो बेनिफ्राय इनार लाइन पारमिट लालायलायनानै एकेबारे अरुणाचलाव थाहैनाय जोंनि बर'फोर गहपुरनिफ्राय सावजानानै दानथार जानानै बुथार जानानै जायफोरनिखि बासिनानै थाहैबाय ककिलानि साहा जे अरुणाचल हाजोआव बेखौ खबर लानानै जिहेतु दिल्लीयाव लांनांथारगौ आं
बे हिसाबै साननानै आङो बिनि सुलुंखौ हैनांगौ दिल्लीयाव औ बिनि गुदि रिपर्टफोरखौ हैनांगौ डाटाफोरखौ लाना थांनांगौ होननानै शिलंनिफ्राय आङो क'क्राझारनि बे समाव फरायबाय थानाय सासे कलेजनि छात्र बे प्रणब बसुमतारी होननाय बिथांखौ लानानै आङो हरदों हर 19 आगस्ट खालि आङो हराव आङो दिल्लीनिफ्राय माबानिफ्राय शिलंनिफ्राय नाइट सुपारजों आङो फैदों बे समाव बोरै बोरै मिन्थिखो बुजिस' हाया हयथ' बे पास लानायनिफ्रायनो मिथिबायबो जानो हागौ होननानै आङो दासिमबो सानो बे जिहेतु आङो अरुणाचलनि सेक्रेटारियेटआव बेयाव आङो पास लाहैदोंमोन इनार लाइन नङाब्ला हाबनो मोनखाया बे हिसाबै दा बेखायनो आङो सानदों बे सेक्रेटारियेटनिफ्रायनो हयथ' बेयाव गोबां आसामनिबो एमप्लयिसफोर दं आरो गुबुन गुबुन जायगानि दं बेफोरनिफ्राय मोनबाय जानो हागौ आं सानदों दासिमबो जेब्लानाखि आङो बेखौ 18आव लाबाय 18आव लानाय लोगो लोगोनो ओरैबायदि मेसेज सफैबाय तेजपुरसिम बिश्वनाथ सारियालिसिम जे एबसुनि लेङाइ आफादगिरि प्रदीप कुमार दैमारिया टेक्सि लानानै अरुणाचलाव थांगासिनो दं बेखौ लामायाव हमथानांगौ बेखौ पुलिसनियाव फैबाय औ बेनिफ्राय दा बेखौ तेजपुरावबो गारिफोरखौ लाखि लाखि प्रयटेक टेक्सि बा बै समावथ' मारुति गैया एम्बासादर गोजामोन बे समाव टेक्सिफ्रा आरो नङाबा जिप महिन्द्र जिप थायोमोन बे गारिफोरखौ नायजोबदों बेनिफ्राय बिथांमोना सोंलाबायदों तेजपुरफ्रावबो बिश्वनाथ बे सारियालियावबो गोबां बर' न'खरफ्राव थांनानै सोंहैदों आरो थांनानै जे प्रदीप दैमारि फैदोंनो सोरनि न'आव थादों सोरनि न'आव जिरायदों बेबायदि सोंदों बेबायदिनो बिथांमोना मोनोब्ला बेयावनो एरेस्ट खालामगोन बा हयथ' जिउ फोजोबनोबो हागौ बेबायदि टाइपनि दा बे हिसाबै बिथांमोना बे एसे VIP लाइननि बे जान बाहनफोरखौ नायबाय बिथांमोना नाथाय आङो हरनि बे नाइट सुपारजोंसो फैदों आरो बेनिफ्राय नाइट सुपारजों गाखोनानै आङो हजों शिलंआव 8टासो बाजियाव गाखोबाय हरनि 11टासो बाजियाव शिलंनि गुवाहाटीनिफ्राय आरोबाव ओरैहाय नगाव जानानै थांबाय तेजपुर जानानैनो ओंखारलांबाय बेबायदिनो थाङै थुङै आङो आलो गोजोनै बान्दरदेवाखौ अखानायै फुंनि 4टा बाजियाव सहैनो हादों बेनिफ्राय थांनानै बेबायदिनो जोङो बान्दरदेवाव बे इनार लाइनखौ गथायनांगौ आरो बेनिफ्राय बेयाव पास लानानै थांनांगौ थांबाय थांनानै जोङो फुंनि 7टा बाजियावनो जोङो अरुणाचलाव बे मुख्यमन्त्रि गेगं आपांखौ लोगो हमनो ओंखारहैबाय ओमफ्राय ओंखारहैनानै बेबायदिनो बे समाव आं मिथिया जे आंखौ जे बेबायदि नागिरदों आरो बेनिफ्राय बेबायदि हमथानो नागिरदों बा हमनो नागिरदों बेखौ मिथिया नाथाय जोङो गियालना थांदों आरो बेनिफ्राय थांनानै जोङो गेगं आपांनियाव बेबायदि मोनहैबाय गेगं आपांनियाव बेबायदि सरकारि सिकिउरिटि रावबो गैया बे अरुणाचलनिनो ड्रेसाव थानानै बे सेखा गोलाव गोलाव बे गावसोरनि जि बाहायग्रा कालचार बेखौ लानानै जोंबा सेखा फाथां बा सेखा एमफि होननानै बुंगोन जोङो जोंनि ओनसोलावब्ला बेखौ लानानै दंबाय थायो बिसोरो हिन्दीबो रोङा इंलिसबो रोङा गावसोरनिल' रायज्लायो जों सोंहैदों इंलिसाव सोंदों हिन्दीयाव सोंदों जेबो रोङा बेबायदि बेनिफ्राय आसामनिफ्राय गावनाया बारा गोबाव जायाखै हिसाबै बिसोर एसे सिनियरमोन हिसाबै असमियाखौ एसे भाङा भाङा बुंनायाव बिथांमोना एसे बुजिदों जे जोङो मुख्यमन्त्रिखौ बे सारखौ लोगो हमनो फैदों होनना बुंनायाव बेनिफ्राय बिथांमोना होमब्लाबो पारमिसन होआ एखेबारे लामायाव माने ओरै गिदिं गिदिं नायो जोंखौ सानैखौबो बिखुंथिं माबाफोर लादों नामा खर'आव माबाफोर आलायदों नामा नायजोबो बेनिफ्राय लास्टाव सासे बिनि रिसिपसननि अफिसनिफ्राय नुहुरनानै बे रिसिपसनिस्ट सासेना फैदों फैनानै सोंफैदों जे नोंथांमोना सोरखौबा नागिरफैदों औ नागिरफैदों जोङो सार बे गेगं आपांखौ लोगो हमनो फैदों आदसा बबेनिफ्राय फैदों जोङो शिलंनिफ्राय फैदों बेबायदि
बेनि नामखौ खोन्थाबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि प्रदीप कुमार दैमारि बे फैदों होननानै बेनि स्लिपाव लिरना लाना थांनानै हैब्ला गेगं आफाङा आलो गोजोनै जोंखौ लिंना लांहोबाय बेनिफ्राय ब्रेकफास्ट जाहोनानै जोंखौ मोजाङै हेफाजाब खालामबाय आरो जि थावनियाव जोङो थांनांगौ बे मानसिफ्रा आश्रय लानानै दं शेल्टार लानानै दं हाजोआव बेयाव जोंखौ गावनिनो सासे फालांगि सासे मानसिखौ लिंहरनानै गारिबो एरेन्ज खालामनानै बियो लांहोदों आरो बेनिफ्राय बेबायदि गारिजों लांहोनानै एम्बासादर गारिखौनो लांहोनानै बेबायदिनो जोंखौ जायगासिम सहैहोदों आरो बेनिफ्राय गुथै डाटाफोरखौ लानानै बे लाबोफिनहोनानै जोंखौ नाहरलुगानाव हगारनानै जोंखौ फैफिननायनि बेबस्था खालामनानै होदों बिथाङा बेबायदिहै जोङो बे हरनि बाथ्राखौ सानोब्ला बे हराव जोङो सानैजों बर'आवबो रायज्लायनो हाया बर' होननानै मिथिब्लानो हमखागोन बेवहाय बे प्रणब बसुमतारिनाव खोन्थानो हागोन बिथाङाबो दं दासिमबो थांनानै दं खोन्थानो हागोन जे जोङो बेनो आंबो साहा खरस जानायनि डिनार जानांगौ बिनि खरसखौ होखानानै नोंनि मथेनो जादो ओंखारब्लाबो बहाबा साहा लोंनो दोनथ'ब्लाबो जों सानैजों मोगा मोगि जालायनो मोना गावबा गाव जेरै आरो बे जिरायनाया नोङो बैयाव जिराय सिगाङाव जिराय आं उनाव जिरायगोन ओरैनोथ' जों सिनायनाय बायदि जानो मोननाय नङा बान्दर देवा बारखांनानैसो अरुणाचलाव हाबहैयोब्ला जोङो लोगो जागोन बै इन्सिडेन्टआ नोंथांनि थाखाय मेम'रेबल बेनिफ्राय मोनसे इन्सिडेन्ट जे जोंनि फार्स्ट टक जाबाय 29 आगष्ट खालि 1999 मायथाइ जेरावनाखि बड'फा उपेन्द्र ब्रह्मआबो बाहागो लादोंमोन फार्स्ट टक बै नोंथाङाबो दंमोन बेवहाय राजेन्द्र कुमार बाजपेयिनि सिगाङाव मा नोंथांमोना प्रेजेन्ट खालामखो बे समावथ' बे समनि सावरायनाया एसे आलदाथारमोन जोंफोरबो माने इसेबो जेनामोनलाय एखेबारे दागा दिगा नांलायथारोमोन जोङो एखेबारे बे गिबि जि सावरायनाय बेयाव थांनो थाखाय जोङो आंनो लिस्ट खालामनानै बे समाव बालिराम बर' आंनियाव सहैदों बे समाव बियो एखेबारे डिमापुर जानानै बियो फ्लाइटजों माबा बायादुतजों माबा उम्रयाव ओंखारनानै बियो सहैदों आरो बेनिफ्राय बे समाव बियावबो जोङो ज'है जिरायनानै सावरायलायनानै जोङो सा 56 जोंनि एबसुनि दैदेनगिरिफोर BPSCनि दैदेनगिरिफोर बेबायदिनो आइजो अनसाय आफादनि दैदेनगिरिफोर आरो भलन्टियार्स फर्सनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै 56 सानि लिस्ट मोनसे आङो बानायदों बेनिफ्राय बेबायदिनो बेखौ लानानै बे 19आव मोननाय लोगो लोगोनो 19 आगष्ट 1989 मायथाइयाव मोननाय लोगो लोगोनो आङो अखानायै 18 आगष्ट खालि आङो बासजों फैदों बासजों फैनायनि जाहोनाबो बेनो जे टेक्सि लाना फैयोब्ला सिनायो चेकिं खालामनानै हमना लाखिगोन नाथाय बासावब्ला साना जे बासाव जे फैगोन प्रदीप कुमार दैमारिया एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट साना बेबायदि साननानै नाया बेखौ बिसोरो बेवखायनो जाहाथे बेफोरनिफ्राय बारग'नो हायो बिनि थाखाय आङो डाइरेक्ट बे बासजों फैनानै बे माबायाव ओंखारफैदों बे जनता भवन गुवाहाटीनि दिसपुरनि बे जनता भवननि मोखाङाव आङो बासनिफ्राय डाइरेक्ट ओंखारनानै हाबदों हाबब्ला आंखौ माबायाव पुलिसनि बे जनता भवनाव हाबनाय गेटआव पुलिसा सोंदों जे मानो सोर जाखो बेबायदिहै ओमफ्राय आं थोंजों बुंदों जे आङो प्रदीप कुमार दैमारि दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि जोंखौ दिल्लीयाव सावरायनो लिंहरदों आरो आसामनि गिबि मन्थ्रिया लाइजाम गांसे हरदों बिनि रिप्लाइखौ आङो होनांगौ लिस्ट मोनसे साबमिट खालामनांगौ आङो बेखाय आङो गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनांगौ होननानै बुंदों बिथाङा बे समाव एखेबारे बे जायनोखि साब इन्सपेक्टर दंमोन बे पुलिस बेयो बागदावखांदों प्रदीप कुमार दैमारिया गावनि सेराव सफैनायखौ बे बागदावखांदों माने हमनोसो थिनबाय थायो बेखौ
बेखौ हमनांगौसो नाथाय दिनै बिनि मोखाङावनो जनता भबननि लांगोनायाव सफैथारबाय दावखांनानै बियो उनफिनलांनानै बियो गावनि बे पुलिसनि कन्ट्रल रुमाव हाबहैनानै बिथाङा सोंहैदों जे बिदि CMखौ लोगो हमनो नागिरदों फैफिननानै बिथाङा सेलुट होफैदों बाब्राबखांनानै बेनिफ्राय बियो लाना थांनानै बियो चिफ मिनिस्टारनि बे प्रफुल्ल महन्तीनि माबायाव लांदों नाथाय प्रफुल्ल महन्तआ बे समाव गैयामोन बिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो बेनिफ्राय चिफ सेक्रेटारि बे समाव AP सारवान बिथांमोनखौ लोगो हमहोबाय बेनिफ्राय बिथांमोनानो अन बिहाफ अफ चिफ मिनिस्टार बे माबाखौ लिस्टखौ लाखिदों आरो बेनिफ्राय बेबायदिनो बिथांमोना आइगां लानायसै जे बेखौ जोङो दिनैनो जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो हरनाय जासिगोन होननानै बिथांमोना बेबायदिनो जोङो बे तारिखआव गासै 56 साया हयथ' सोरबा थांजोबनो बेबायदि सौहैजोबनो हानाय जायाखिसै माखासे जाहोननि थाखाय अनेक पुलिस केस थानायजों लाबजों बेबायदि सौहैनो हानाय जायाखिसै होमब्लाबो जोङो 50नि बारा जोङो बाहागो लादों आरो बेनिफ्राय बे लानायाव जिहेतु गासैबो डिलिंखौ आंनो खालामदोंमोन बे हिसाबै जिरायजेननायाव बे डक्टर राजेन्द्र कुमारी बाजपेयी बे ससियेल वेलफेयार मिनिस्टार गभर्नमेन्ट अफ इन्डियानि बिथांनि प्रेजेन्सआव आरो बे समाव मुख्यमन्त्रीजों लोगोसे हम मिनिस्टार भृगु कुमार फुकन आयेन मन्त्रि बे सुरेन्द्रनाथ मेधि लाजोबनानै बिसोरनि जेसेबां केबिनेट मन्त्रिफोर दं बे गासैबो बाहागो लायोमोन आरो बेनिफ्राय बे हम मिनिस्ट्रिनिफ्रायबो सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि बिसोर गासैबो बाहागो लायोमोन आरो वेलफेयार जेनिखि ससियेल वेलफेयारनि बिथां सेक्रेटारि बिथांमोनाबो बाहागो लायोमोन आरो बेनिफ्राय बेबायदिनो एकेबारे हाई लेभेलनि मोनसे टक जायोमोन बे समाव प्रफुल्ल महन्तआ सोंजेनदों जिरायनायाव जे दैमारि कक होननानै बुंदों माने आं बेसिम लाबोनायनि थाखायसो आङो नोंथांमोनजों जुगाजुग खालामबाय थादोंमोन दिनै जोंनि स्वयं आफादगिरि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा दङ बिथांनिफ्राय जागायजेनथोंसै होननानै आङो हगारनानै बे दिननिफ्राय हगारना होनाय जादों आरो बिनि उनावनो जोंनि बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जागायजेनदों बे बाथ्राखौ बेबायदि हिसाबै जोङो सावरायदों आरो बेनिफ्राय बे जागायजेनखालिनो जोंहा ओरैबायदि अर जोंनाय बायदि जाखादों जोंनि गामिफोरखौ सावहोनाय बेबायदिनो पुलिसनि अत्याचार बेफोरखौ लानानै जोङो थिगसे जोङो जारिनाय जादों आसाम गभर्नमेन्टखौ जारिनाय जादों आरो बेनिफ्राय बेबायदिनो बिथांमोनाबो गावसोरनि बुंनांगौखौ बुंदों आरो बेनिफ्राय बिथांमोना सोरबा धुति गाननानै थाङोमोन नांलायनायाव एखेबारे जोंनिफ्राय बुंनायाव माने धुतिखौ हान्थुसिम थिखांलायनानैब्लाबो बिसोरो रागाजों दावनानै गुलक राजबंशीमोना सुरेन्द्रनाथ मेधिमोना बेबायदि नांलायोमोन जोंबो बिदिनो एखेबारे थिखा-थिखिहै एखेबारे वार अफ वार्डस बेबायदि जायोमोन नाथाय दिनैनि दिनाव अबयसे बेबायदि टक जाया आं नैबे BTR जानायनि सिगांनि टकआवबो आं दंमोन हिसाबै आंबो बाहागो लादों हिसाबै बे टकआ एसे आलदाहै जादों बेबायदि सिगांनि बायदि नांलायनाय बेबायदि गैया जायाखै बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि समाव हमलेण्ड दाबिदोंमोन मुं गैथ'वामोन जेब्लासिम माने नाम गैया बै समसिमाव नोंथाङा गोबांथार माने कमेन्ट होदोंमोन जोङो नाम नांगौ हमलेण्ड नाङा माबा मोनसे मुं नांगौ बड'लेण्ड बा माबा मोनसे लेण्ड जेरै PTCआ उदेसल मुं होनानै दोननानै आन्दलन खालामदों जोंहाबो हमलेण्ड नङा मुं नांगौ ओरैनो नोंथां बुंदोंमोन दा उन समावहाय बड'लेण्ड मुङानो थादों बासबारि कनफारेन्सआव डिसिसन जादोंमोन जे जोंनि आलादा रायजोनि मुंखौ बड'लेण्ड होनाय जाथोंसै आरो बे आलादा रायजोनि थाखाय गिदिरै सोमावसारनाय जाथोंसै सोमावसारनायबो जादों नाथाय उपेन्द्र ब्रह्मआ थैबाय 1 मे 1991 मायथाइयाव नोंथांमोना सावरायनायखौ प्रसिड खालामबाय थाबाय सावरायै 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारि खालि सुक्ति जाबाय नाथाय आलादा बड'लेण्ड नङा बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल BSC स्टेट एक्टनि गेजेरजों बे एरेन्जमेन्ट मानो जानो मोनखो बे बाथ्राखौ बुङोब्लाथ' गोलाव बाथ्रा जाहैगोन दा सुंथाबै बुंनांगौब्ला बे जेब्लानोखि 1993
दाइनजिस्नि मायथाइनिफ्राय 2 मार्चनिफ्राय जेब्लानोखि बे आलादा रायजोनि थाखाय जागायजेनदोंमोन सोमावसारनायखौ बे समाव जों ह'मलेण्ड मुङैसो जोङो राष्ट्रपतिनियाव थांनानै बा हम मिनिस्टारनियाव थांनानै बा गाहाय मन्थ्रिनियाव थांनानै जोङो दाबि दावा होदोंमोन आरो बेबायदिनो आसामावबो गिबि मन्थ्रि बा बेबायदिनो रायजपाल बिथांमोननो होनाय जादोंमोन बेबायदिनो आन्दलनाबो सोलिबाय थादोंमोन नाथाय बे बासबारिनि कनफारेन्सआव दा नोंथां बुंनाय बायदिनो बेखौ थांखि लानाय जादों जे जोंहा ह'मलेण्ड नामजों मोनसे बेबायदि रायजो जाया बेखायनो जोंनो मोनसे मानसिया जोनोम जानाय लोगो लोगो मोनसे मुंजों मुंखौ नांगौ जायो आरो जाय मुंखौ दोनोब्ला आंगो जागोन बेबायदि मोनसे मुं दोननांगौ दा बे हिसाबैनो जोङो गोबां सावरायनायनि उनाव जोङो बेबायदि जुदि तामिलफोरनि थाखाय तामिलनाडु दोननो हायोब्ला पान्जाबिफोरनि थाखाय पान्जाब दोननो हायोबा बेंगलिफोरनि थाखाय वेस्ट बेंगल दोननो हायोब्ला नागाफोरनि थाखाय नागालेण्ड मिज'फोरनि थाखाय मिज'राम दोननो हायोब्ला बा बेबायदिनो उड़िया मानसिफोरनि थाखाय उड़िसा दोननो हायोब्ला बा बेबायदिनो गुबुन गुबुन रायजोफोरनि नामखौ दोननो हायोब्ला जोंनिखौबो बर'फोरनि थाखाय बेयाव गुबुन गुबुन हारिनि मानसि थागोनब्लाबो बेयाव जोङो गांनाय उखैनायखौ सुफुंनांगौ हिसाबै जों थागिबि मानसि हिसाबै जों दाबिनायखौ जोङो बड'लेण्ड हिसाबै लानि होननानै जोङो बेखौ बासबारिनि कनफारेन्सआव जोङो रिजलिउसन आकारै बेखौ थांखि लानाय जादों 22 डिसेम्बर खालि जोङो अपेन सेसनाव बेखौ डिक्लार होनाय जादों 22 डिसेम्बर 22 डिसेम्बर 1988 मायथाइ बासबारियाव बेयाव जोङो लानाय जादों बेबायदिनो जोङो फैयै फैयै बे बड'लेण्ड मुङै जोङो गोबां मानसिफोरनिफ्रायबो बेबायदि मोनसे रेसपन्सखौ मोननो हाबाय जे नंगौ नागालेण्डआव जेरैहाय नागाफोर थायो होननानै मिथियो मिज'रामाव जेरै मिज'फोर थायो होनना मिथियो बड'लेण्डआव सोर थायो होनना बुंबा जों बर'फोर गुबुन थायोब्लाबो बर'फोर दं जोंनि जिनोखि एथनिक आइडेन्टिटि बेखौ जोङो थोंगोरैनो मोननो हागोन होननानै गोबां रायजो राजाफ्रा रेसपन्स होनायसै बे सोमावसारनायाव आरो बेबायदिनो लैहोर लैहोर ओंखारनानै गासिबो हेफाजाब होनायसै आरो बे हिसाबैनो फैयै फैयै जेब्लानाखि जोंहा सावरायनाय जाबाय थाबाय सावरायनाया गोबां थाद'दों गोबां दोहौनि गेजेरजों बेबायदिनो फैला सेम जानाय बायदि माब्लाबा एखेबारे सिरि थाहाबनो गोनां जादों अनेक जादोंब्लाबो थाङै थुङै जेब्लानाखि सफैबाय बे 3 मेन एक्सपार्ट कमिटिनि रिपर्ट एन्ड रिकमेन्डेसननि मथे बेयाव बिथांमोना आसाम सरकाराबो मानियाखिसै जे बड'लेण्ड बेबायदि सेपारेट स्टेट होनांगौ होननानै इभेन बड'लेण्ड सोदोबखौबो होनो मोना होननानै बिथांमोना बुंबाय बे समाव हयथ' बेबायदिबा हिमालया लेण्ड बा बिदिनो माबा मोनसे लेण्ड बेबायदिहै होजागोन नाथाय बड'लेण्ड बेबायदि होनो हाया दिनै गाबोन बेबायदि होनायनि बेबायदि नेम गैलिया बायदिसिना बुंनानै जोंखौ बुंबाय बेनिफ्राय जोबथारनायथिं जोङो जेब्लानाखि सावरायनाया बे जोबनाय फारसे फैनोसै आरो बे गरखा हिल डेभेलपमेन्ट काउन्सिल होनाय बायदि एखे स्टेटासाव होनाय बे गरखालेण्डखौ होनायनि बे गरखा हिल डेभेलपमेन्ट काउन्सिल बेखौ होनायनि बारगा जोङो नोंथांमोननो स्टेटास होनो हाया होननानै जेब्लानाखि बुंबाय बेबायदिनो बे स्टेटनि आन्दारावनो माबा मोनसे लानांसिगोन होननानै जेब्लानाखि बुंबाय बे समाव बे जि जोंनि दाबिनायनि मुं लेण्डनि मुं बेखौबो होनो हालिया होननानै बुंनायाव जोङो एकर्ड खालामा जोङो बिदिब्ला होननानै जोङो ओंखारबोनो गोनां जादों बड'लेण्ड नाम होआबा जोङो एकर्ड खालामनायाव गैया होननानै बे समाव जोङो साबायखर बावनांगोन राजेश पाइलट बै समनि सेन्ट्रेलनि नखर बिफाननि स्टेट मिनिस्टार इउनियन स्टेट मिनिस्टार फर हम एफेयार्स राजेश पाइलट बिथाङा गोख्रों रल लादों आरो बेनिफ्राय बेबायदिनो
बे आसाम गभर्नमेन्टखौ बिथांमोना कनभिन्स खालामदों जे बिथांमोननो जोङो बड'लेण्ड सोदोबखौ होनायाव जेबो गाज्रि साननो गोनां गैया बा जोङो बाजानो नाङा बिथांमोननो होनांगौ बे बड'लेण्ड सोदोबखौ आरो बेनिफ्राय जोङो एकर्डखौ खालामनांगौ होननानै बिथाङा आसाम सरकारखौ बेबायदि कनभिन्स खालामनायाव लास्टआव बे 20 फेब्रुवारि 1993 मायथाइयाव बे जाहैदों बेबायदि जोंहा बे बड'लेण्ड अट'नमास नामखौ मोननो हानाय जादों थारमाने नोंथांमोननि सोमावसारनाया माने आलादा रायजोनि मोनब्लाबो नाथाय गरखालेण्डनि स्टेटासनि पार्टगा होआ ओरै बुंबाय दा होमब्ला नोंथांमोना माने नामाव थाबाय जे जोंनो बड'लेण्ड नामखौ नांगोन बे थाबाय बेनिफ्राय बै समावहाय आसाम सरकाराबो सोलायबायमोन जेरावहायनाखि प्रफुल्ल महन्तनि सरकारा बायबाय आरो प्रफुल्ल महन्त सरकारा अलरेडि बायखाबायमोन मानो होनबा बेवहाय माने प्रेसिडेन्ट रुल जादोंमोन बजरं अपारेसनबो होनाय जादोंमोन आल्फाखौ एटाक खालामनो थाखाय बेनिफ्राय सरकारनि थाखाय गोदान इलेक्सन जायो 1991आव बे समाव कंग्रेस गभर्नमेन्ट फैयो हिरेन केन्द्र दैदेननायाव बिनि उनावहाय नोंथांमोना सुक्ति जाबाय सुक्ति खालामबाय बड'लेण्ड मुंखौ लाखिनो हाबाय आरो बाखि कम्प्रमाइज बाखि बेखौ मोनसे बिथा हिसाबै सोरजिनाय जादों जिहेतु लाथिख'आव दंमोन जोङो लाथिख'आव दंथारोमोन जेबो गैया बेयाव जोङो बे बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलखौ जोङो एक्सेप्ट खालामनो गोनां जादों जायनोखि आं गावनो बुंदोंमोन मिडियाफोरनि सिगाङावबो निउस ट्रेक जेब्ला फैदों दिल्लीनिफ्राय कलकातानिफ्राय जेब्लानोखि बे बिदिनो रिपर्टारफोर फैदों होमबानिया आंखौ इन्टारभिउ लानायाव बुंदोंमोन आङो जे बर'फोरनि थाखाय थैयै पुलिस आर्मिया गावथारै सानै बर'फोर थायोब्लाबो बे सानै बर'नि थाखाय जोंनो आलादा रायजो नांगौ होननानै आं बुंनायमोन बे समाव अब्लाबो जोङो कमप्रमाइज खालामनानै बे समाव बे फाउन्डेसनखौ जेबो गैथारियावनो जोङो बिथा गायनोसै होननानै जोङो बेखौ नाजावथ'नाय जादों आरो बेनिफ्राय नाजावथ'नानै बेखौ मोनसे बिथा हिसाबै सोरजिनानै जोंफोरो 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव जेब्लानोखि जोंहा सुक्ति जाबाय जेबोथ' गैखाया एबसुसो दङ बे समाव सानसुमा खुंगुर बसुमतारी एबसुनि प्रेसिडेन्ट आं आफाद लेङाइ आफादगिरि रबिराम ब्रह्मआ गाहाय नेहाथारि एबसुसो दं सरकारनि जेबो अनुस्थान गैया जोङो होमबा बहा जजेननो फालाय मा खालामनो जोङो देबरगावआव थानाय बे समाव क्लाब मोनसे न' दंमोन दा बे देबरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि खोलाहा थानाय बे फिल्डनि खोलाहा थानाय बे न'आव जोङो सिद्धान्त लादों फार्स्ट सिटिं अफ दि एक्जिकिउटिभ काउन्सिल अफ बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बेखौ जोङो खालामजेनदों बे न'आवसो प्रथम बेयावनो थांखि लादों जोङो जे जोङो क'क्राझार जिल्लानि DRDAनि अफिसखौ जोङो सरकारनियाव बिनोसै थांखि लाबाय बेनिफ्राय सोर मा बिबानाव दोननो सोरखौ जोङो थांखि लाबाय बेनिफ्राय आंथ' एबसुआवसो थाफिननो नागिरदोंमोन बे समाव एबसुआव थाफिननोसो प्लेन लागासिनो दं आरो खामानि मावगासिनो दं BSCआव आङो बे काउन्सिलाव हाबनायनि सानाखै नाथाय जोंनिनो सानैसो दैदेनगिरि लोगोफ्रा गारलाबाथा बसुमतारी बिथांमोना आरो प्रेमसिं ब्रह्ममोना खावलायबाय जे नों थानांगौ काउन्सिलाव थानांगौ आरो बेनिफ्राय काउन्सिलनि खामानि मावनांगौ एबसुनि थाखाय जोङो आलादा जों बानायगोन बे जाहैबाय बेबायदिहै जोङो मीमांसा फैनायसै जे सानसुमा खुंगुर बसुमतारीयानो बे एबसुनि आफादगिरि हिसाबै बिथाङा चिफखौ लाथोंसै बेबायदिनो प्रेमसिं ब्रह्मखौ जोङो बिथांखौबो मर्यादा होनानै दे बिथांखौ सासे बेबायदि मावसोम हान्जानि दैदेनगिरि हिसाबै बिथाङा डेपुटि चिफ जाथोंसै
बेबायदिनो जोंखौबो बेबायदिनो जायफोरनोखि केबिनेटआव दंमोन बे सेन्ट्रेल एबसुआव आरो बे हालामनि बे गासैखौबो जोङो एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै जोङो बे खालिनो सिद्धान्त लादों आरो बेनिफ्रायनो जोङो बे माबानि DRDA नि अफिसखौबो जोङो खावलायनो थाखाय जोङो चिफ मिनिस्टार हितेश शइकियानो जोङो हैनाय लोगो लोगो बिथांमोना ग्रान्ट खालामनायसै आरो बेबायदिनो जोङो बे माबाखौ DRDA नि अफिसखौ फार्स्ट बे बर' हारिनि जेनोखि खुंथाय जारिमिनाव गैफेरै जारिमिन जाहोजेनदों बे DRDA नि अफिसखौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बिना लाबोनानै बे समाव DRDA हगारबाय जों रुमफोरखौ बे DRDA नि मानसिफोरखौनो माखासेखौ जोङो रिकुइजिसन खालामबाय रिकुइजिसन खालामनानै बेबायदिनो अफिसियेल सेटआप जाबाय अफिसखौ जोङो सेटआप खालामबाय बबेयाव चिफ जिरायगोन बबेयाव डेपुटि चिफ जिरायगोन बेबायदि EMफोरखौ होबाय बेबायदि हिसाबै जोङो गिबि फाउन्डेसनखौ जोङो गायसनजेननाय जादों बे BSc खौ लाबोनानै बिनि उनावनो बे बिथानि सायावनो इन्जुर बानायबाय पाक्का खालामनानै BTC जानाय माने एसे इन्जुर पाक्का खालामबाय आरो बेबायदिनो दा 6 सिड्युलाव संबिजिरनि 6 सिड्युल अफ द कनस्टिटिउसन अफ इन्डिया बे 6 सिड्युलाव हाबबाय हिसाबै एसे इन्जुरा एसे गोरा जानानै थाबाय दायो नोंथाङा BSc फाउन्डेसननि खोथा बुंबाय BSc नोंथाङा EMबो जाबाय आरो नाथाय बै समाव बेनि जेनाखि बिसायख'थि खुंनांगौ बेफोरनि एरिया नांगौ बेफोर जायाखै बिनि दहाय होनानै सानसुमैखोमोन बसुमतारिया गावनि चिफ बिबानखौ नागारबाय बेनि उनावहाय प्रेमसिं ब्रह्मआ चिफनि बिबानखौ रुजुनबाय नोंथाङा डेपुटि चिफ जाबाय बै समावहाय गावनि हारिनि गेजेराव गोबांथार सुखुलायैनि गैयै बे बिथिं बेनि उनावहाय आरो नोंथांमोननि काउन्सिला बायबावबाय इन्टारिम काउन्सिला प्रेमसिं ब्रह्म चिफ आरो नोंथाङा डेपुटि चिफ बेखौ AGP सरकार फैबाय 1996 आव AGP सरकारा नोंथांमोननि बे काउन्सिलखौ सिफायना होनानै गोदान काउन्सिल फसंबाय कनकेशन नार्जारिनि दैदेननायाव बिदिनो बियो फैबाय थानायसै 2002 मायथाइहालागै दा बै समाव नोंथाङा मा खालामबाय थाखो जे नोंथाङा डेपुटि चिफ गैलिया 1996 निफ्राय नोंथाङा बे 6 बोसोर सम 1996 निफ्राय 2002 मायथाइसिम बे समाव नोंथाङा मा खालामबाय थाखो आरो बिनि उनाव 2003 मायथाइयाव BTC सुक्ति जादोंमोन बिनि उनावहाय नोंथाङा 2010 मायथाइसिम जेबो खबर गैया पलिटिक्सनि सिथलायाव नोंथाङा मा खालामबाय थाखो बे समावहाय बेखौ बुङोब्ला आङो एसे आलदा एंगेलाव थांनाय बायदि लाबोनांगोन बे जाहैबाय 1996 मायथाइयाव 15 जुन खालि जोंनि बे प्रेमसिं ब्रह्म दैदेननाय चिफ हिसाबै आरो आं डेपुटि चिफ हिसाबै बे थानाय समाव बेखौ सिफायनायाव जोंफोरो बेबायदि BSc निफ्राय जि दंमोन खुंथायाव बेनिफ्राय गैया जाबाय गैया जानायनि उनाव आङो ओरैनो सिरियै थायाखैमोन बे समाव आङो लिरनायनि खामानियाव गोसो होनाय जादोंमोन जथेस्थ' राजखान्थिथिंबो दङ बे मेलेरिया लोमजाब्ला बेरामा हामब्लाबो एमा गारा होननाय बादि बे सिमाङाथ' दंखायोआनो बे खामानियाबो थाखाबाय बेजों लोगोसे आङो लिरनायनि खामानिबो मावदोंमोन ओमफ्राय लेखा बिदिनो लिरबाय आङो 1992 मायथाइनि 15 जुनाव जिहेतु बायदों बेनिफ्राय लिरनानै आङो सेप्तेम्बर मासाव आङो गांसे लेखा दिहुनदों आङो बेनि सिगाङावबो आं लेखा लिरदों आरो बे समावबो आङो लेखा लिरदों बे 25 जौथाइनिफ्राय 21 जौथाइसिम बर'नि आगान बेखौ लिरदों आङो आरो बेनिफ्राय मोनसे बेबायदिनो आङो
दिहुननानै मोनसे लेखा दिहुननानै आङो बेबायदिनो टाइमखौ थांहोदों बे समाव बेजों लोगोसे आरो बिदिनो गोबां लिरबाय थादों लिरनानै बेबायदिनो 1998 मायथाइयाव आङो बाइलिंगुवेल फर्टनाइटलि दि नेशनल भइस आरो हादतनि खौरांनाय सानजिबायारि इंलिसाव नेशनल भइस बर'आव बे हादतनि खौरां बेखौ आङो पाब्लिश खालामदों आंनि प्रेसनिफ्राय दावराय प्रेसनिफ्रायनो आङो पाब्लिश खालामदों आंनो चिफ एडिटर मोननैनिबो बेबायदि बेखौ खालामदों बेखौ 1998 मायथाइनि 15 मे खालि आङो फार्स्ट दिहुनदों आरो बेनिफ्राय बेखौ इनागुरेट खालामग्राया मैया थैबाय रामेश्वर बर' बिथाङामोन इनागुरेट खालामग्राया बे टाउननिनो बे माबायाव अनुरागुस्थियाव आरो बेनिफ्राय इंलिसखौ रिलिज खालामदोंमोन बे समाव जोंहा डिस्ट्रिक्ट जायाखै दरं डिस्ट्रिक्टसो नालाय साब डिभिजन दंमोन सिभिल एसडिअ तपन शर्मामोन बिथाङा रिलिज खालामदों बे नेशनेल भइसखौ बे 15 मे 1998 खालि बेबायदिहै आङो बे खौरां बिलाइनि गेजेरजों आङो आरोबाव सार्भिसखौ आलादायै आङो होफाफिनदों जोंनि बर'नि गेजेराव जेसेबां माने लाइमोनफोर दं बिसोरखौ खन्थाइ रायथाइ लिरनायाव एखेबारे जायगा होदों आरो बेनिफ्राय इंलिसावबो ओमफ्राय इंलिसाव गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरखौबो बेबायदिहै आङो मानसिफोरखौ एसे बे लिरनाय फारसे फोजाखांदोंमोन बेनि सिगांबो अबयसे आङो एबसुनि लेङाइ आफादगिरि जाबाय थानाय समाव आङो जेब्लानाखि आङो बेयाव प्रेसखौ गायसनजेनबाय आं मोनसे लामाखौ मोनबाय आरो बे जोंनि सोमावसारनायाव हेफाजाब होथों होननानैनो आङो बे दावराय प्रेसखौ फसंनाय जादोंमोन लन लानानै आं प्रेस फसंदोंमोन आरो बेयाव आङो जोंफ्रुद मुङै आङो साप्ताहिक माने उइकलि निउस पेपार आङो स्नियारि खौरां बिलाइ आङो दिहुनदोंमोन जोंफ्रुदा ओरैनो हसर जों बाहाया इंलिसावबा बियो माने स्पार्क होनना बुङो स्पार्क जोंफ्रुदनाय खासिफ्राबो एखेखौनो बाहायो खासि मानसिफ्राबो गावसोरनि रावाव जोंफ्रुद बे अरखिया जोंख्लाबनानै बेरदेरलांनाय बे जोंफ्रुद बेखौ आङो माबादोंमोन आरो बेनि गेजेरजोंबो आङो गोबां खालामदोंमोन बेनि उनाव आरो 1993 मायथाइयाव बे समाव आङो अथ'स' डेपुटि चिफ बे समावबो आङो सानजिबायारि इंलिस निउस पेपार दिहुनदोंमोन आङो जोङो गोबांथार सावरायबाय नोंथांनि जिउनि बाथ्रा नोंथांनि फेमिलि लाइफ नोंथाङा माबोरैहाय न'खरनो सम होनो हाबाय थादों दासान्दि पलिटिक्सआव आगान होनानै आं दायो सासे न'खरनि मुराब्बि आरो फिसाय आरो बिफा हिसाबै दं बिफा हिसाबै आङो गथ'फोरनो फिसाजो सासे दं आरो बेनिफ्राय फिसाज्ला सासे दं बिथांमोना फरायबाय थादों बिथांमोननो सम होनो जथेस्थ' हादों दायो आरो बेनिफ्राय बिसिनोबो अन्तत' सम होनो हादों मोजाङै रायज्लायनो हादों आरो बे हिसाबै दा बे लकडाउनाबो गोबां खामानि होदों माने न'आव थानानै रायज्लायनो हादों बेवहाय आङो लकडाउन होग्राफोरखौ आङो साबायखर बावदों आरो बे समाव कर'ना भाइरासआ नोंथांनि थाखाय वेलकाम कर'ना भाइरासखौ वेलकाम खालामाखै आङो खिन्थु बे लकडाउनखौ वेलकाम खालामदों आङो दानिया आं फैनि पलिटिक्सनि फिल्डआव नोंथांनि हाबाफारि आरो फैगौ बिसायख'थियाव नोंथांनि प्रिपारेसन जे नोंथाङा 2010 मायथाइयाव इउडिपिएफनि जानानै कन्टेस्ट खालामदोंमोन देरहादोंमन नोंथाङा निजेनो आफादगिरि 2015 मायथाइयावबो नोंथाङा कन्टेस्ट खालामदोंमोन नाथाय जेनदों इउडिपिएफ होनना बुङोब्ला बे एनडिपि दानो हानाय मोनसे पलिटिकेल उइंमोन बे पलिटिकेल पार्टिमोन आरो दा समाव नोंथाङा बुंदों जे इउडिपिएफ आरो माने बिपिपिएफखौ सिफायनानै पिसिडिआर खालामनाय जादोंमोन
2016 मायथाइनिफ्राय नोंथांमोना पिसिडिआर हिसाबै 2015 मायथाइनिफ्राय 2015 मायथाइनिफ्राय नोंथांमोना पिसिडिआर जानानै बेहाय सामिल जादों आरो नोंथाङा कन्टेस्ट खालामदों 16आवबो नोंथाङा माने इपिपिएल नि जानानै गाहाय नेहाथारि जादोंमोन फाउन्डार गाहाय जादों दा बे हिसाबै नोंथाङा माने पलिटिक्सनि लाइनावबो दैदेनगिरिनि रलखौ प्ले खालामदों नाथाय मोनसे आसरितआ बेनो जादों जे नोंथाङा दा समाव फैबाय थानाय बड'लेण्डनि बिसायख'थियाव इउपिपिएलनि जानानै नोंथाङा कन्टेस्ट खालामाखै जाहोना आङो फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारिब्लाबो इउपिपिएलखौ आङो थांनाय बोसोराव 2019 मायथाइयाव आङो गावनि पार्सनेल ग्राउन्डआव आङो एंगारना फैदों रिजाइन होना फैदों आरो प्राइमारि मेम्बारशिपनिबो एंगारना फैदों बेनिफ्राय राजखान्थियाव अबयसे आङो दंबाय थायोमोन बे हिसाबै गोबां मानसियानो लकेलनि गोबां मानसियानो नोंथाङा निर्दलीय हिसाबैनो सिखारनांगौ होनना बुंनायखाय आङो थांनाय नभेम्बरनि 2019 मायथाइनि नभेम्बरनि 16 खालाराव आङो मोनसे निर्दलीय कमिटि दादोंमोन निर्दलीय कमिटि बेयाव गुबुन गुबुन हारिनि बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा दंजोबोमोन बेयाव इन्टेलेक्सुवेल वार्कार बेफोर गासैबो बेनिफ्राय बे हिसाबै दानानै दंबाय थायोमोन निर्दलीय हिसाबैनो ओंखारनायनि उदां बिजाथि हिसाबै ओंखारनायनि खामानि मावबाय थादोंमोन नाथाय जेब्लानोखि नैबे बिटिसि बिसायख'थिनि जेनेरेल इलेक्सन बिनि नटिफिकेसन होबाय बेनि उनाव गोबां पार्टियानो एप्रच खालामफैदों फैयै फैयै गासैखौबो नाकच खालामनाय जादोंब्लाबो लास्टाव बे इन्डियान नेशनेल कंग्रेस बिथांमोना खुथार खुथारै आंखौ खावलायबाय जे नोंथांमोना एबाराव जोंनिनो बिजाथि जादो होननानै नोंथांखौ जोङो जेबो बेबायदि खहा जानायनि खालामा नोंथाङा जोंनियाव थानानैनो नोंथांनि खामानिफोरखौ मावनो हागोन होननानै बिथांमोना खावलायफैबाय बेनिफ्राय बेबायदिनो आं गोबां सम लाबाय बिसोरनिफ्रायबो नाथाय लास्टाव आङो थांनाय 14 मार्च खालि आङो गुवाहाटियाव बे कंग्रेस दोलोआव बे बिटिसि बिसायख'थिनि थाखाय केन्डिडेटखौ आङो नाजावहैनाय जाहैबाय बेयावनो जइन जादों बेयावनो लोगो लोगोनो आंनो केन्डिडेटनि टिकेटखौ हरखाबाय बिथांमोना ओमफ्राय बे हिसाबै आङो 17 मार्च खालि आङो नमिनेसन होबाय आरो दायो आङो कंग्रेसनि बिजाथि भैरबकुन्द समस्तिनिफ्राय इउपिपिएलनि फाउन्डार नोंथाङा इउपिपिएलनि फाउन्डार जानानै नोंथाङा एमपिबो कन्टेस्ट खालामदोंमोन 2019 मायथाइयाव जेनदों नोंथाङा इउपिपिएलनि एफा गिदिर बिबानाव थानानै आरो फाउन्डार जालायनानै इउपिपिएलखौ नागारदों होनदों निजा कारनाव पार्सनेल माने असुबिदानि थाखाय होनदों नाथाय बेखौ फोथायनाया गोब्राब मानो होनना बुङोब्ला माबा मोनसे पलिटिकेल पार्टिनिफ्राय सोरबा ओंखारनांगौब्ला बिथाङा गावनि पार्सनेल असुबिदा होनना बुंनाय जाखायो बे नंगौ नाथाय रियेल कजखौ नोंथाङा बुङाखै थागोन सिङाव जेबो जाहोन गैया नोंथाङा जेननायनि दुखु थानो हागौ नोंथाङा एमएलए माने एमसिएल जेनबाय बेनिफ्राय 2019 मायथाइ एमपिआव जेनबाय बेफोरनि दुखुबो थानो हागौ बिनि थाखाय नोंथाङा ओंखारनोबो हागौ आरो नङाब्ला नोंथांखौहाय माने नहायर खालामदों पार्टिया बे जागोन जायनि थाखाय नोंथाङा ओंखारनो बायद' जादों आं गावनि सम होनो हायिनि थाखाय आङो पार्सनेल ग्राउन्डआव ओंखारनाय जाहैबाय मानिबाय नाथाय नोंथाङा इन्डिपेन्डेन्टलि कन्टेस्ट खालामनायनि प्रिपारेसनजों नभेम्बर दानाव 2019 मायथाइनि नभेम्बर दानाव इन्डिपेन्डेन्ट कमिटि दादों होननानै नोंथाङा निजेनो बुंनानै लादों दा बे हिसाबै नोंथाङा इउपिपिएलखौ साबजायि जादों बेनो फोरमान जायो साबजायिनि बाथ्राथ' गैया बयहाबो राजखान्थिनि मोनसे मोन्थाय दं गणतन्त्रनि मोनसे मोन्थाय दं दा बे हिसाबै आंबो बे गणतन्त्रनि मोन्थायखौ लानानैनो बे इउपिपिएलनि गाहाय नेहाथारिनि उनाव लेङाइ आफादगिरि जानानै जेबायदि आङो एंगारबोनाय जाबाय बेनि उनाव आरोबाव माने मानसिफ्रा हगाराखिसै दहायनि आं बुंनाय बादिनो मेलेरिया बेरामा गाब्लाबो एमा नागारा होननाय बायदि बै मानसिफ्रा आंखौ नोंथाङा ओंखारथारनांगौ होननानै आंखौ फोजाखांफैफिननायाव नोंथाङा इउपिपिएल लाफिननो हायोमोन
नोंथाङा इउपिपिएल हाबफिननो हायोमोन बेखौ साननाय जायाखिसै दा जों मानिनाय नङा रायजोआ मानिनाय नङा नोंथांखौ माबा मोनसे दं सिङाव जाय नोंथाङा बेखौ बुंनो हायाखै जायखिजाया जोङो दा सावरायनि जे नोंथाङा दा कंग्रेसनि जानानै कन्टेस्ट खालामदों बे बाराव जोबोरैनो नांफुदों बिटिसि दखल खालामनायनि थाखाय गोबां पलिटिकेल पार्टि आगु समाव कंग्रेसआ रल प्ले खालामाखैमोन बिटिसिनि इलेक्सनाव बिजेपिआ रल प्ले खालामाखैमोन नाथाय इउडिएफ AIUDF बड'लेण्ड आजमल दैदेननाय पलिटिकेल पार्टि बिथांमोना रल लाबोदोंमोन अब्ला बिथांमोना सेरोखोम मोजाङै देरहाबोआखैमोन थांनाय बिसायख'थाय खिन्थु सानै बिथांमोना केन्डिडेट देरहासार खालामनो हादोंमोन 2022 मायथाइयाव दा आं कुइसन खालामनो नागिरदों नैबे खारनाव जे इउपिपिएल आरो नब सरैना दैदेननाय गण सुरक्षा पार्टि जोबोरैनो नाजाथाबदों बिपिएफखौ उदधार खालामनानै बिटिसि दखल खालामनायनि थाखाय थांनाय बिटिआर सुक्तिखौ दहाय होनानै इउपिपिएलआ बुंगासिनो दङ जे बिटिआरनि दफाफोरखौ जाफुंसार होनाय एबा मोगथां महर होनायनि थाखाय बिटिसिनि बिसायख'थि देरहानांगोन आरो बिटिसि दखल खालामनांगोन बेराफारसे नब सरैनाया बुंनाय जादों जे अना बर'फोरनि अधिकार आरो माखासे अना बर' गामिखौ बिटिसिनिफ्राय बोखारनांगौनि दाबि बेखौ लानानै बिथाङा बिटिसि दखल खालामनो ओंखारदों नोंथाङा बे बेलायाव मा बुंनो नागिरदों नाजानायाथ' गासैहाबो थाखागोन इउपिपिएलहाबो थागोन गण सुरक्षा परिषदआबो थागोन बे स्वाभाबिक बेराफारसेथिं बिपिएफआबो फैफिननो बिराद नाजादों बेबो थागोन दा बिनि गेजेरावनो रायजो राजाफ्रा मा सानदों बिनि सायाव सोनारसिगोन दा बे हिसाबै जोंबो कंग्रेसआबो नाजादों जों गासै मोन 13 बे बियाबाव जोङो बिजाथि होदों कंग्रेसनिफ्राय आरो जोंजों लोगोसे दं AIUDF बिथांमोना मोन 8 बियाबाव होदों बे गासै जोङो मोन 27 बियाबाव 21 बियाबाव जोङो बिजाथि फसंनाय जादों आरो जों बिनि मादावनो गैथाराबाबो सा 12 कंग्रेस आरो AIUDFनिफ्राय देरहागोन बेबायदि जोङो नुहुरदों आरो जों बेबायदि देरहायोब्ला कंग्रेसखौ लानानैनो एबारनि बिटिसि सरकारा जाय पार्टियानो दाजाथों कंग्रेसखौ लायाब्ला रावबो सरकार दानो हानाय नङा होननानै जोङो फोथायदों बिपिएफ इउपिपिएल गण सुरक्षा पार्टि बे मोनथामनि मादाव बबेखौ नोंथाङा बांसिन पसन्द खालामो आंहाथ' पसन्दनि गैया कंग्रेसखौसो पसन्द खालामो आं दायो कंग्रेसआ सोरखौ सापर्ट खालामगोन कंग्रेसआथ' दायो बेबायदि सापर्ट खालामनायनि जेबो थांखि लानाय जायाखै औ इउपिपिएलखौबो सापर्ट खालामा बिपिएफखौबो सापर्ट खालामा गण सुरक्षा परिषदखौबो खालामा जोङो AIUDFखौ सापर्ट खालामो आरो बिसोरो जोंखौ कंग्रेसखौ सापर्ट खालामो सा 12 MCLA सरकार दानो हाया सा 20 नांगौ बिटिसिनि सरकारखौ दखल खालामनो थाखाय जोंखौ लोगो लानानै दानांगोन आं बे बेलायावनो सोंनाय जादों जे नोंथांमोना बबे पलिटिकेल पार्टिखौ बांसिन प्रिफार खालामगोन बेयावथ' जोंहा बुंनांगौआव बेबायदि पार्टिकुलार पार्टिनि सायाव गैया प्रिफारेन्स गैया जायखिजाया जोङो मोनसे मेजर शेयार लानानै जोङो सरकारखौ दागोन कंग्रेस आरो AIUDFनि लोगोसे गण सुरक्षा पार्टिया बांसिनै जर जानानै बिथांमोना MCLA लाबोनो हाबाय सा 15 बिथांमोना देरहाथारगोन होनना बुंनाय जादों नोंथांमोना सा 12 सा 27 जाहैबाय नोंथाङा अब्ला गण सुरक्षा पार्टिजों एलायन्स जागोन जोंथ' गण सुरक्षा पार्टिखौ बेबायदि पावाराव फैगोन होननानै सानाखै थांनाय बाराव बिथांमोना खावनैयाव गावनानै 7 लाबोदोंमोन मोनसेया जाहैबाय बर' हुरुखा परिषद आरो मोनसेया ऐक्यमन्च हिसाबै साब्रै 7 लाबोदोंमोन बिथांमोना एबाराव बिथांमोना हयथ' 3 बा 4 मोननो हागौ आरो बे 3 4जोंथ' बिसोर सरकार दानो हाया बेवहाय आङो बुंगोन जे गण सुरक्षा परिषदनि दैदेननायाव सरकार दानायनि बाथ्राया सिखारनाय नङा बिजेपिया
थांनाय बाराव सासेल' मोनदोंमोन नाथाय एबाराव बिथांमोना हयथ' साथामसो मोननो हागौ जिहेतु BPF आ हगारदों फैयै फैयै नोंथाङा मोननै राजखान्थि दोलोखौ दोनफैबाय BPF आरो UPPL नोंथांमोना थारमाने UPPL नङाबा BPF खौ सापर्ट खालामनो थांगासिनो बेबायदिथ' डाइरेक्टयै जोङो रावखौबो सापर्ट खालामनाय नङा नाथाय जोंसो हेफाजाब लागोन बिथांमोनखौ बा जोङो किं मेकार जागोन हिसाबै जोङो सोरबाया साद' मोनब्लाबो बिथांमोनखौ जोङो हेफाजाब लागोन आरो सोरबाया साद' मोनबावोबा सा 12 जाबाय जोंनि सा 12 सा 24 जाहैसिगोन सरकार दानो हासिगोन नाथाय जोङो सिटखौ लानाय नङा हयथ' जों डेपुटि सिटखौसिम आवगायगोन सिटखौ जोङो गुबुननोनो होगोन खमबाबो गुबुननोसो होगोन जोङो दा बे हिसाबै जोंहा सरकारखौ जोंनि माबायावनो राजीब गान्धीया जेरैहाय चन्द्रशेखरखौ बानायदोंमोन 37 MPनि मोनसे पार्टिखौनो जोंबो साद'ल'नि सोरबा गुबुन पार्टिया फैयोब्ला बेखौबो जोङो हेफाजाब होनानै जोङो सरकार दानायाव मदद खालामगोन किं बानायगोन जोङो हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF खौ बहुद कारापसन खालामदों होननानै अजद लाबोदों दा नोंथांमोना BPF खौ सापर्ट खालामनो बोरैहाय बेखौथ' सापर्ट खालामनायनि बाथ्राथ' बिदि थोंगोरै फैनाय नङा दा नि बाथ्राल' नङा जों जेब्लानोखि UDPF आव दंमोन बा BPPF आव दंमोन बे समावबो जोङो हाग्रामा महिलारिमोनखौ कारापसननि एगेन्स्टआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव थांनानै अजद दैखांहैदोंमोन रबिराम नार्जारि हेमेन्द्रनाथ ब्रह्म दिलु शर्मा उर्खगोरा ब्रह्म आं जों थांनानै अजद होदोंमोन दिनैबो जों अजद होबाय थायो जे जायखि दाजाथों जि पार्टिनानो दाजाथों बे सोरबा जुदि बेबायदि कारापसन खालामदोंब्ला बिसोरखौ हमनांगौ होननानै आं MCLA जाना थानाय समावबो आङो हाउसआवनो CBI इनकुवारि दाबि खालामदोंमोन आङो उदालगुरियावबो आङो डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट बर्डनि मिटिङावबो आङो CBI इनकुवारि होनांगौ होनलायनानै आङो दाबि होदोंमोन दा अपोजिसन थायोब्ला कारापसन जादों होननानै बुंखानांगोनखा रुलिंखौ बेथ' ध्रुब सैथ्य बेथ' नङा अबयसे आंनि साननायाव खिन्थु जिखुनुखि जोङो मोनदों मिथिनो मोनदों रायजो राजानिफ्राय बिनि सायावसो निर्भर खालामनानै बुंनाय जादों रबिराम नार्जारि दैदेननाय BPPF नि नोंथाङा सासे मैखोम बिबानगिरिमोन भाइस प्रेसिडेन्टमोन रबिराम नार्जारि बिथाङा दैदेननानै नोंथांखौ लानानै थांदोंमोन दिल्लीयाव कमप्लेन खालामहैदोंमोन जे BTC सरकाराव गोबांथार कारापसन जाबाय ओरैनो बुंहैदोंमोन नाथाय दा नुनो मोनदों नोंथांनि आफादगिरि रबिराम नार्जारिया बिथाङा BPF आव जइन जादों आरो MLA जानानै दङ आरो बिथाङा दिनैनि दिनाव होनबाय थादों जे BPF सरकारा कारापसन गैया आरो मोजांखौनो मावबाय थादों होमब्ला अपोजिसनाव थायोब्ला रुलिंखौ दाय होनाया स्वाभाबिक बेखौ फोरमान जायो आं अबयसे फोथाया बेखौ रायजो राजाया जेब्लानोखि अजद लानानै फैगोन बा नुगोन जोङो होमब्लाना बुंनांगौ बे बाध्य बेराफारसे UPPL नि दानि आफादगिरि प्रमद बर' बिथांनि सायाव गोबांथार अजद फैदों जे बिथाङा गावनि बिसायख'थिनि नमिनेसन होनायाव एफिडेभिट जेनाखि गथायदों बेवहाय 7 कौटि रांनि बिगोमा बुंनाय जादों जेरावनाखि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा गौथुम बहाय खामायनायनि बाथ्रा गैया बिथाङा बे दोहोनखौ बहा खामायखो बिनि अजद फैदों UPPL आ बा गुदियावनो कारापसनाव नांदों दा UPPL नि सरकार जायोब्ला बा नोंथाङा बुंनाय बायदिनो UPPL नो नोंथाङा जुदि अफार होयो सिफ जानो थाखाय UPPL आ प्रमद बर'खौ रिसिभ खालामगोन अब्ला नोंथाङा काराप्टेड सिफखौ बोरै मानिगोन बेखौथ' जों मानिनो हानाय नङा जुदि बेखायनो दहाय बुंदों आङो जे जि हान्जानिनो दाजाथों जुदि कारापसनाव दङब्ला बेखौ हमनांगोन
बे आंनि मोनसे प्रिन्सिपाल बियो आं हास्थायो जे सोरबा BPF आवनो थाथों सोरबा UPPL आवनो दा थाथों सोरबा BJP बा सोरबा कंग्रेसआवनो दा थाथों बा सोरबा गण सुरक्षा परिषदानो होनथों बा AGP आनो होनथों जायखिजाया दोलोआवनो दा थाथों बे कारापसनाव दङब्ला बेखौ हमनांखागोन कंग्रेस दोलोआ जोबोद कारापसन खालामदों भारतआव BJP जेब्लानि अपोजिशनाव दंमोन अब्ला बुंदोंमोन कंग्रेसआ जोबोद काराप्टेड जाबाय आरो कंग्रेसखौ उदखार खालामनांसिगौ आसामाव जेब्ला कंग्रेस सरकार दंमोन काराप्टेड जाबाय होनना बुंनाय जादोंमोन हिमन्त बिश्व शर्माया कंग्रेसनि मन्थ्रिमोन बिथाङा जेब्ला कंग्रेसखौ नागारो अब्ला बिथाङा होनदों कंग्रेसआ बहुत काराप्टेड जाबाय नोंथाङा कंग्रेसआव हाबदों दाथ' आङो नुदों जे कंग्रेसआ गोबां रिफर्म जाबोबाय थादों कारापसन दंमोन सिगाङाव दंमोन बेखौ हले आंबो जिहेतु निउस पेपार मिडियायाव मोनदों बेवहाय आंबो बुंदोंमोन खिन्थु दा नुनो मोनबाय आङो जे बिथांमोना गोबां रिफर्म जाबोदों आरो बेनिफ्राय रिफर्मआ मा समनिफ्राय जादों मा समनिफ्राय रिफर्म जादों नैबे माबानिफ्रायसो लेटेस्ट नैबे 2019 निफ्राय बिथांमोना रिफर्म जादों बुंनो गोनां दङ जे आं दहायनो बुंनाय जादों जे रुलिंआव थायोब्ला रुलिंनि मावनाय दांनायखौ नोजोर होयो अपोजिशनाव थायोब्ला अपोजिशनाव थानाय दोलोआ रुलिंखौ दाय होनाय जायो कारापसन जाबाय होननानै नोंथांमोनहा 2019आव रुलिंआव गैया नोंथांमोनहा अपोजिशनाव दङ दा बिसोर नोंथांमोना कारापसन खालामनायनि खाबुआनो गैया हयथ' बे समाव बेबायदि खाबु BJPनि गेजेराव जि बायदि जानांगौ बेखौ सिगाङाव नुवाखैमोन जानो हागौ सिगाङाव नुवाखैमोन आं बुंनो नागिरदों दा भैरबकुन्दआव नोंथाङा कन्टेस्ट खालामदों 39 भैरबकुन्द बियाबाव नोंथाङा कंग्रेस होननानै बिजाथि दैखांबाय आगोलावबो नोंथाङा बेनिफ्रायनो बिजाथि जादोंमोन आरो देरहादोंमोनबो आरो उननि समाव जेनदों बे खेबाव नोंथाङा कंग्रेस होननानै बिजाथि देखायनायनि जाहोना मा मानोना नुनो मोनदों जे नोंथाङा देरहानाय नङा बेवहाय BTRनि सुक्ति खालामनाय सुक्तिखारि NDPनि आफादगिरि गबिन्द बसुमतारी कन्टेस्ट खालामदों लोगोसेनो BTG सरकारनि सासे माने MCLA बिथाङा जोबोद पावारफुल बिथाङा एबारबो कन्टेस्ट खालामदों आरो बिथाङा बिनि अनगायैबो बेवहाय बे बियाबाव BPFनि सासे मैखोम मन्थ्रि दं रिहन दैमारि बिथांमोननि पावार नोंथाङा माबायदि देरहानो लुबैयो एबाराव गोबां सोलायनाय फैदों बेवखायनो आङो कंग्रेसनि जि बिजाथि बेखौ नाजावनाय जादों सानै हयै नाजावनाय जादों जे BPF जोंबो जारला UPPLआबो दा बेबायदिनो जि रोखोमनि जानांगौमोन हयथ' बिथांमोनाबो बेबायदि लेभेलसिम हयथ' सौहैलाबा होमब्लानिया अल्टारनेटिभ हिसाबै जोङो नुनो मोनदों कंग्रेस मानो होनना बुङोबा जिखिनि खामानि दा मावथों दायो BPFनि सरकारब्लाबो जाय स्टेटआव सरकार थायो बे सरकारनियावसो थांनानै बिहैनांगौ जायो UPPLनि सरकार फैब्लाबो बे थांनानै बिहैनांगौ जागोन दा बे हिसाबै फैगौ बाराव 2021आव स्टेटआवबो कंग्रेसआनो सोलायहैनायनि मोनसे इसारा नुजादों दा बेखायनो जोङो बे खामानिखौ एडभान्सै मावनानै भैरबकुन्दनिफ्राय देरहालांखानानै जोङो बे कंग्रेस हान्जानिनो स्टेट गभर्नमेन्ट जायोब्ला बेयाव जोङो इजिलि मोनसे डेभेलपमेन्टनि खामानिखौ आरो जोंनि जेंनानि जि सुफुंनाय बेखौ खामानि मावनायाव सुबिदा जानाय बायदियै आङो नुहुरदों जे एबाराव मानसिफ्रा कंग्रेस हान्जाखौनो भट होगोन कंग्रेसनि होआ मानो होयोब्ला होगोन BTR सुक्ति खालामनाय गबिन्द बसुमतारीनो मानो होनना बुङोब्ला गबिन्द बसुमतारीया NDPनि आफादगिरिमोन अबयसे दा NDP होननाय गैलिया बिथांमोना थांनाय 9 मार्च खालि NDPखौ सिफायबाय दा बिथाङा UPPLनि सासे गोख्रों मावथि भाइस प्रेसिडेन्ट नोंथां नागारबोनाय पार्टिनि भाइस प्रेसिडेन्ट आरो रायजो राजाया दा BTR मोननायनि खुसिजों बिथांनो भट होनो थांगासिनो दं
बिटिआरआथ' जाथ'वाखै दाबो सुक्तिसो जादों 2015आव 3 आगस्टआव राजनाथ सिं बे समनि हम मिनिस्टारनि सिथ्लायाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया NACN-IM जों फ्रेमवर्क एग्रिमेन्ट खालामदोंमोन बे फ्रेमवर्क एग्रिमेन्टआ दिनैसिमबो जायाखै बिटिआर सुक्तियाबो बे फ्रेमवर्क एग्रिमेन्ट बायदि जानानै थादों दिनै थारमाने नोंथाङा बिटिआरआ मोगथां महर मोननो गोबाव सम नांगोन मानो होननानै बुङोब्ला बेयो दासिमबो जिनोखि पार्लामेन्टआव पास जानांगौ आयेन जानांगोन बे आमेन्डमेन्ट जानो थाखाय बे जायाखै बेखौ जानो थाखाय सम नांगोन बेराफारसेथिं बे सुक्तियाव बै समाव जेरैहाय BSc जानायनि सिगांनो 1991आव 3-man एक्सपार्ट कमिटि लालायलायनानै बे सार्भे खालामदोंमोन बबे एलेकाखौ हाबथावथाव बेनिफ्राय बोसोरनैनि उनावसो 2003आव बे सुक्तिया जादोंमोन खिन्थु बाउन्डारिफोरनि बाथ्राखौ बे समावनो हाबनो हाथाविफोरखौ माबादोंमोन नायबिजिरनाय जादोंमोन दिनै बिटिआर जानोब्ला बे बाउन्डारिफोरखौ लाफाजोबनानैसो बिटिआर जागोन बेराफारसेथिं जिनोखि मोन 60 बिहाब जानांगौ कनस्टिटुएन्सि जानांगोन दा बेखौ खालामनो थाखाय बे बाउन्डारि जाखाङोब्लासो बे कनस्टिटुएन्सि डिलिमिटेसनखौ खालामनो हानाय जाहैगोन आरो बेखौ खालामनो थांनायनि सिगांनो कमिसन दानांगोन रायजो राजा बेखौ मोनथिया रायजो राजा मोनथिगौ जे NDBआ बिटिआर लानानै फैबाय रायजो राजानि मोजां जासिगोन बे हिसाबै रायजो राजा भट होगोन NDBनि बै समनि आफादगिरि गबिन्द बसुमतारीनो नोंथाङा देरहाया बिथांमोननो होनाय होयिखौ आं बुङाखै बिथांमोननो होआ होननानैबो बुङाखै आङो बे रायजो राजानि सायावसो आरो आंनो होथारनांगौ बेखौबो आं बुङाखै आं बिदों भटखौ आंनो होनांगौ होननानै आंनो होयोब्ला जों ओरै खालामगोन आरो सुबिदा जागोन बे बाथ्राखौ बुंदों नाथाय आं बेखौबो बुंनो लुबैयाखै बिटिआरआ जे जाबाय आरो बेनिफ्राय गासैखौबो मोनजोब्बाय आं बेखौ बुंनो लुबैयाखै मानो होनना बुङोबा बिटिआरआ दासिमबो जेबो लेभेलाव फैयाखै बे NACN-IM जों जेरै जानाय फ्रेमवर्क एग्रिमेन्ट बेबायदिनो मोनसे इन प्रिन्सिपल मानिना लानानै बे सहि खालामनाय NACN-IM नि इसाक मुइबामोनजों खालामनाय बेबायदिनो दिनै बे बिटिआर सुक्तियाबो बिदि जानानै दंथ'यो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्राया बेखौ गड नोस हयथ' जोङो कंग्रेस गभर्नमेन्ट फैयोब्ला जोंसो खालामहैनो गोनां जाहैगोन बेखौनो आं बुंनाय जादों जोंसो खालामहैनो गोनां जागोन आं बुंनो बेखायनो जे बे बिटिआर जेनाखि सुक्ति बे बिटिआर सुक्तिया मा जागोन मा जाया माब्ला इमप्लिमेन्ट जागोन बेनि सायाव रायजो राजा खिन्थु कनसार्न नङा रायजो राजाया बेखौ मिन्थिगौ जे बिटिआर सुक्ति जाबाय आरो जोंनि मोजां खामानि मावनो लासिगोन नोंथाङा मोननै दाय दं मोननै नोंथाङा दाय दङ मोनसे दाय जाहैबाय नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरिमोन आरो नोंथाङानो प्रसिड खालामदोंमोन बर' रायजो राजाखौ नोंथाङा खावलायदोंमोन जे बड'लेण्ड आलादा रायजोनि थाखाय नोंथांमोना बारसोमनो फै रायजो राजाया बारसोमदों नाथाय सुक्ति खालामबाय 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव BAC नैथि दाय नोंथाङा EPPLनि फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि नोंथांनि EPPLआबो बुंनो थाङोब्ला बिटिआर सुक्ति खालामनायाव मैखोमैनो रल दङ नोंथांनि EPPL दोलोनि सिङाव नोंथांमोननि दोलोनि सिङाव बे सावरायनाय जादोंमोन जे माने बिटिआर सुक्तिखौ खालामनाय जाथोंसै आरो उन समाव नोंथांमोना EPPLनि आफादगिरि बिबानखौनो प्रमद बर' बिथांनो हरना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनो जायनाखि फार्स्ट सिगनेटारि बिटिआर एग्रिमेन्ट दा बै हिसाबैहाय रायजो राजाया नैबेखौबो खायसेफ्रा बाजानाय दङ बा नोंथांखौ दाय होनो नागिरगोन जे EPPL दा गायसनजेनगिरि दाजेन गाहाय नेहाथारि प्रदीप दैमारि बिथाङा बड'लेण्ड लाबोनायाव फैलार आरो बड'लेण्डआ बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय माब्ला मोनगोन बेनिबो खुनु सिमा गैलिया नैबेनि दाय मोननै दाय नोंथाङा होनानै नोंथांखौ फेजेनगोन बेखौथ' बयबो मिथिगौ
जे दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि जानानै उपेन्द्रनाथ ब्रह्मजों मावबोनाय बेखौ मिथिगौ बयबो बेनिफ्राय फैयै फैयै जों BSc खालामबाय BScखौबो जोंनो रिजेक्ट खालामजेनदों जोंनो दहाय बुंनाय बादि 1995आव जोंनो प्रेमसिं ब्रह्म आरो आं जोंनो रिजेक्ट खालामग्रोदों BPPनि गेजेरजों थ्रु रिजलिउसन पावाराव थानानैबो प्रेमसिं ब्रह्मआ चिफ आरो आं डेपुटि चिफ थानायावबो जोंनो पावाराव थानायनिनो जोङो ओहो आलादा रायजो नङाबा जाया होननानै जोङो माबादों BScखौ नांला होननानै जोंनो लाजेनदों बेनि उनावसो एबसुआ लानाय जादों बे 1996आव बेनिफ्राय फैयै फैयै नैबे UPPLनि सिगां PCDRमोन PCDRनि सिगां आङो UDPFमोन UDPF हिसाबैनो आङो दानि बाथ्राखौ बुंनो थाङा UPPLनि बाथ्राखौ बुङो UPPL नोंथाङा गायसनजेन गाहाय नेहाथारि आरो UPPLआ दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों BTR सुक्ति खालामनो होदों बड'लेण्डनि सिमांखौ गैया खालामदों बे UPPLनि सिगां जिहेतु आङो UDPFनि आफादगिरि जाना थानाय समावनो जोङो ज' जादों बिनि सिगाङो जोङो 2013नि 5 आगष्टनि सिगां जोंफोर ज' नङामोन UDPFआ आलदामोन बेवखायनो आङो 1500 आवार आसाम बन्द होननानै बे आगष्टनि माबायाव बड'लेण्ड नांगौ आरो NDFBखौ सावरायनो लाबोनांगौ आरो बेनिफ्राय सुक्ति खालामना होनांगौ बेनिफ्राय एबसुनि समस्याखौ समाधान खालामना होनांगौ होननानै बन्द होग्राया आंनोमोन आं बे बन्द होग्रा मानसिया आं बेखायनो दा बुंगोन जे बे BTR सुक्तियाव बेबायदि जों बे 1500 घन्टा आं जि बन्द होनाय बे जायाखै बियो दा बे हिसाबैनो मा जादों जों दाखालि थांनाय माबायाव मार्च दाननि 5 अक्ट'आव जोङो बे BTR सुक्तिखौ बेनो फाइनेल होनना बुंनायखौ जोङो रिजेक्ट खालामहैनाय जादों क'क्राझाराव बे PWD गेस्ट हाउसाव जानाय मोनसे मिटिङाव सानसुमा खुंगुर बसुमतारी आगोलनि आंनिनो आफादगिरि उपेन थैनायनि उनाव बेखौ होबाय आं प्रेसिडेन्ट इनचार्ज जानायनि उनाव आरो बेनिफ्राय बिदिनो सिगांनि एबसुनि बै समनि कर्मिफोर सिगां सोमावसारनायाव नांबोनाय ज'है जोङो सावरायलायदों जे कुनु पय्दे बे BTR सुक्तिनि गेजेरजों बे नैबे थार्ड बड' एकर्डनि सुक्तिजों बर'फोरा आलादा रायजो बिनो मोनलिया होननायखौ जानो मोना बेखौ जोङो रिजेक्ट खालामहैनाय जादों नोंथाङा बुंनो नागिरदों जे BTR सुक्तिया नोंथांनि थाखाय गोजोनथाव जायाखै बर' रायजो राजानि थाखाय गोजोनथाव जायाखै बे सुक्ति लाइननिफ्राय जायाखै बेखौ आङो खातां बुंगोन मात्र आलादा बड'लेण्डनि सिमां नोंथाङा लाबाय थाबोदों आलादा बड'लेण्डनि सिमाङाथ' बे फिसासो आलादा बड'लेण्डनि सिमाङा फिसासो खिन्थु जिनोखि जानांगौमोन जेबायदि जानांगौमोन बे जायाखिसै बिथांमोनहा आं हास्थायदोंमोन बिथांमोनखौ अन्तत बिथांमोनहा 6 मान्थ इन्टारिम काउन्सिल लाबो बा 1 इयारनि इन्टारिम काउन्सिल लाबो होमबानिया हयलो जागौमोन आरो बेनिफ्राय बे सुक्तिनि सिगांनो बाउन्डारिखौ थिक खालामग्रो बाउन्डारिनिखौ एबस्ट्रेक्ट दिनालासेनो कंक्रिट जेनेबा हमनानै ला BScनि समाव संकसनिफ्राय सदियासिम होननानै मोनसे बाउन्डारि जिअग्राफिकेल टेरिटरियेल मोनसे इन्डिकेसन होनाय जादोंमोन थिग बेबायदिनो एबारावबो संकसनिफ्राय अन्तत गाभरु दैमासिम हलंगिसिम बेफोरबायदि बुंनानै बेबायदिखौ खालामनो हायोमोन इन्टारेक्सन बे जाहैबाय जे नोंथाङा नोंथांनि भटारफोरनि गेजेराव मा मिजिं होनानै भट बिनो थांगोन जोंथ' कंग्रेस जाहैबाय जोङो कंग्रेसआ बयबो जाथिखौ नायग्रा हान्जा बियो दोलो बे हिसाबै जोङो अल राउन्ड डेभेलपमेन्ट आरो बेनिफ्राय बेबायदिनो जोंनि पिस एन्ड प्रस्पेरिटि बेनि थाखाय जोङो खामानि मावगोन आरो बेखौ मावनोब्ला दायो एकमात्र हान्जा दङ होनना बुंब्ला बे कंग्रेस हान्जा बेवखायनो
कंग्रेस हान्जाखौ बयबो भट होनांगौ आरो बे भैरबकुन्द समस्तिनिफ्राय प्रदीप कुमार दैमारिखौ देरहाहोहरनांगौ। बड'लेण्डनि इसुखौ नोंथाङा बोरै फ्लेक्स खालामगोन? बड'लेण्डनि इसुआथ' फिसा जाहैबाय बियो। मारै फिसा जाखो? बेथ' बर'फोरनि गांनाय उखैनाय बहायनो ज' नांथानानै दङ। बेथ' दायो डेभेलपमेन्टनिसो बाथ्रा फैबाय। बड'लेण्ड आलादा रायजोनि खोथा बुंदों। बिटिसिजों बड'लेण्ड जाया, बिटिआरजों बड'लेण्ड जाया। बे बिटिआरनि बेलायाव बा बिटिसिनि बेलायाव एबा बिटिसि बिसायख'थिनि बेलायाव बा समाव बड'लेण्डनि खौरां बुङोब्ला बेयाव रायजो राजाया दायो गैलिया। मानो होनना बुङोबा बड'लेण्डखौ दाबिनांगोन, सेन्ट्रेलनियावसो दाबिनांगोन, बिटिसिआव दाबिया। आं जेब्लानोखि 2010 मायथाइयाव एमसिएलए जाहैदों इउडिपिएफनिफ्राय थांनानै, बे समाव आङो फ्ल'रावबो बुंदोंमोन बड'लेण्डनि दाबिखौ माबा होनांगौ होननानै। बे समाव बाथ्राया बेनो जे बिटिसिनि लांगोनायाव बे बड'लेण्डनि दाबिया सोलिया, बिटिसिनि बिसायख'थियाव बड'लेण्डनि दाबिया सोलिया। बेवखायनो सोरबा बिपिएफआ बुंब्लाबो इउपिपिएलआ बुंब्लाबो बड'लेण्डनि खौरां बुंब्लाबो दिनै गाबोननि रायजो राजाया बुजियैनि बाथ्रा गैला, बुजिजोब्बाय। नोंथाङा देरहामारगोन? देरहागोन। माबोरै देरहागोन? बेसेबां भटआव देरहागोन? आङो 15,000 भट मोननानै देरहालांगोन होननानै दिनैनि दिनाव आसा खालामदों। नोंथांनि कन्टेस्टआ सोर जागोन? आंनि कन्टेस्टआथ' दायो रिहन दैमारिनि बिजाथि दं आरो लोगोसे इउपिपिएलनि बिजाथि दं। बे सानैया कन्टेस्टान्ट। नोंथाङा देरहानाया पाक्का? देरहानाया पाक्का। आरो बेनिफ्राय बे बिटिसि रायजो राजानि थाखाय मोजां फिथाइ लाबोगोनाबो पाक्का। गोजोननाय होदों नोंथांनो। गोबांथार सावरायबाय। बिथाङा दिनैनि समाव कंग्रेस दोलोआव जयेन खालामदों आरो कंग्रेसनि जानानै बिथाङा बिसायख'थियाव ओंखारदों। बड'लेण्डनि बिसायख'थियाव बिथाङा ओंखारनानै देरहानायनि सिमां लादों। बिथाङा देरहाबोथों। बिथाङा हारि थामोन्थानि बेलायाव गोबांथार बिहोमा होबोदों, बेखौ बयबो मिथिगौ। आरो बिथांनि बे बड'लेण्डनि साननाय हनाय एबा बर' रायजो राजानि थाखाय दिनैहाय गोसो ज्लिद लानानै खामानि मावबाय थादों। बे गोसो ज्लिदआ जोंनि बर' हालामाव एबा बड'लेण्डआव मैखोमै नांनानै थाथों, बेखौ जों मिजिं खालामगोन। आरो दिनैनि बे सावरायनायखौ बेहायनो जों फोजोबबाय। गोजोननाय खुलुमबाय।